प्रमद बर' बिथाङा मालाबा बुङाखै मानो गेदेर बिथाङा जे आं गावनो हारसिं खालामदों होननानै हाग्रामा महिलारि बिथाङासो दहाय बुंनाय बायदि आं इउनिभार्सिटि बानायदों माबा बानायदों बिथाङा मिस्ट्रि नामा बिथाङा मिस्ट्रि ना जुवा गेलेना फैसा लाबोनानै इउनिभार्सिटिखौ बानायदों फ्लप जादों होननानै बुंदों थारैनो जाहोना मा हाग्रामा महिलारिनि टीमनि कन्डिसना मा बिथांमोना सर्ट टार्म माने सानो बाथ्राखौ सर्ट टार्म पलिसि गोबाङानो बुङो अमा फिसिनायखौथ' बर'फोरा रोंखायो बेखौलाय मानो गोदान सोलोंनांगौ आरो प्रफेसनेल आरो साइन्टिफिक बाथ्राया जुदि दिनैनि तारिखाव जायाबा मोन दसआनो लाखिनो जाया नोंथांमोना दिनै प्रफेसनेल थाखाय थांना थादों गोबां निउस चेनेल थैलांदों देट मिन्स बिथांमोना साइन्टिफिक जुगजों खारफानो हायाखै बिथांमोना प्रफेसनेल जानो हायाखै आं UPPL आव दङ माने आं बर' नङा आंबोथ' सासे बर' आंहाबोथ' सेन्टिमेन्ट दङ ना आंहा जुदि सेन्टिमेन्ट गैयाबा आर'नाइ लास्लायस्लाय आं माबा बिहुनि गामसाखौबो लानानैथ' बुंबाय थानो हायो ना नङा होमबा आंहा सेन्टिमेन्ट दङ आर'नाइ लानानै फंसे बाथ्रा बुंनांगौ लुबैयो बर' हिसाबै हाग्रामा आरो प्रमद ज' जाजानोखौ लुबैयो खौसे जाजानोखौ लुबैयो आरो बिजोङाव नोंथांनि बाथ्राखौ बुङो डिसेम्बर दानाव नोंथाङा BPF आव हाबगोन होननानै समाजारि बिजोंफोराव ससियेल मिडियाफोराव नुनो मोन्दों सम सम जों नुदों नोंथांनि बाथ्राखौ नोंथांनि बा कमेन्ट्सखौ लिरो जोंबो नायो दा बेवहाय नोंथांखौ बुंनो नागिरो डिसेम्बर दानावनो बिथाङा UPPL नागारनानै BPF आव हाबगोन होननानै बेसेबां गोजान सैथो बेयो खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बिथांमोनखौ नैबे समाव बड'लेण्ड बुब्लिनि जाना गिबियावनो बरायनो लाबाय आं राकेश रामसियारि दिनै मोनसे मोगा-मोगि आयदायाव नोंथांमोनजों बड'लेण्ड बुब्लिया लानानै फैदों बिथांखौ नोंथांमोना सिनायखायो बिथाङा गुबुन रावबो नङा बिथाङा नैबे UPPL राजखान्थि हान्जानि थामहिनबा लाइमोन गांखंनि बुंथिगिरि बिथां रंगल बर' गिबियावनो जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि नैबे आयदायाव मोगा-मोगि आयदायाव नोंथांखौ बरायनो लाबाय खुलुमबाय जे आं मोनथिनो लुबैगोन दासान्दि UPPL राजखान्थि हिसाबाव नोंथांमोना माबायदि सोलिगासिनो थासारिया माबायदि जोबोद मोजां सिगांनिख्रुइ बांसिन मोजां होननानै बुंनांगोन मोनसे समाव जाय समाव UPPL आ जागायजेनदोंमोन बै समाव जोंहा माखासे विंफोरा गैयामोन माखासे सेलफोरा गैयामोन दा जों बुंनो हायो मोनफ्रोमबो बिथिङाव राफोद गोख्रों रोंखा-राखा जाबाय सम सम नोंथांमोननि जे नैबे दैदेननाय मानगोनां बिथां BTR नि CM प्रमद बर' बे प्रमद बर'खौ जोङो सम सम गुबुन गुबुन जायगाफोराव थांनानै जे सुबुंफोरखौ बा सुबुंफोरजों रायज्लायनाय बेखौ नुनो मोनो मा थांखि लानाय बिथाङा मावगासिनो जिहेतु नोंथाङा बिथांनि सायाव जिहेतु नोंथाङा सासे मोनसे आफादनि बा मोनसे राजखान्थि हान्जानि स्पक पार्सन बे हिसाबाव बिथांनि खामानि मावनायफोरा मा बिथांखिखौ लाना बिथाङा मावगासिनो दा स्पक्स पार्सन हिसाबै नङाब्लाबो आं सासे साधारन मानसि हिसाबै बुंनो नागिरगोन थांनाय गोलाव समाव जोंनि BTC एबा दानि BTR आव बेनो प्रब्लेममोन जोंनि लिडारफ्रा रायजो राजानि माखासे समस्याफोरखौ फेस खालामनो गियोमोन रायज्लायनो गियोमोन मोनसे समनि बाथ्रा गोसोखांहोनांगोन रायजो राजा बिथांमोनखौ BTC नि बारग'सिट हाग्रामा महिलारि बिथांखौ नागिरबाबो मोनसे समाव BTC नि रायजो राजा मोनामोन बिथांखौ अनलि थिकादार सेक्सननि मानसि जायफ्रा गिदिर गोलाव बिथांफोरा मोनहायोमोन रायजो राजाया खिन्थु बिथांनि खाथियाव गावनि माखासे समस्या माखासे जेंना रायजो राजानि जेंनाफोरखौ लानानै फैनो हायामोन जों खोनानो मोन्दों माखासे समाव बै समाव जों माखासे मानसिफोरा सोङोबा जे हाग्रामा महिलारि बिथाङा आसलथे बहा थायो गोबां बिथांमोननि लिडारफ्रानो जायफोरा दायो BPF खौ गारबाय बिथांमोनानो बै समाव बुंदोंमोन जे हाग्रामा महिलारि वेस्ट बेंगलनि बबेबा मोनसे खनायाव माने जौ मुदिराजों माने गफबना थायोमोन जों खोनानाय बायदिब्ला बिथाङा माने जुवाबो गेलेयोमोन होननानै खोब जुवानि निसा दङ बिथाङा बेखायनो जों सानदों जे 17 बोसोराव जों सासे जुवारिखौसो माने लिडार बानायदोंमोन नामा जायनि थाखाय जों गोबां बोसोर बेक जाबाय दिनैनि दायाव गोदान जेनेरेसना जेबो स्कप मोनाखैमोन नोंथांमोना दिनै नायनो हागोन जे सुपार 50 नोंथांमोना गावनो निउस खालामनो थांदों दिल्ली बायदियाव जोंनि गोरिब गथ'फोरा थांनानै बेवहाय माने UPSC बायदि सिभिल सार्भिसनि थाखाय कचिं लानो हादों मालाबा मानसिफोरा बेफोर बाथ्राखौ सानफेरनो हायाखैमोन मानो हायाखैमोन जोंनि लिडारफोरजों सावरायनाय मोनबो स्पेसानो गैयामोन आंथ' बेनिखायनो बुंबाय थायो आर्टिकल 19 आव जिखौ होदों कनस्टिटिउसन अफ इन्डियाआव जे फ्रिडम अफ स्पिच एन्ड एक्सप्रेसन बेखौ टटेलि माने भायलेट खालामदों टटेलि डमिनेट खालामनो हाग्रा महिला बिथाङा लाखिदोंमोन दिनै प्रमद बर' बिथाङा जे रायजो राजाजों सावरायदों मानव गेदेर बिथाङा बेखौ जोङो साफ्रोमबो साबायखर नांगोन BTR बासिया साबायखर नांगोन आरो गिदिर गिदिर इन्टेलेक्सुयेल बिथाङा बुंदों जे प्रमद बर' बायदि नन भायलेन्स पिसखौ मोजां मोनग्रा मानसि गुबुन लिडार जों नुनो मोनाखै होननानै
जों नोंथाङा जिहेतु एसे आगोलाव बुंबाय UPSC नि जिखिनि कचिं खालामनाय दिल्लीयाव जोंखौ थांदों होननानै नोंथाङा बुंदों दा बे हिसाबाव जों दिल्लीयाव थांदोंमोन बेनि उनाव जों स्टुडेन्टफोरखौ जों नायबाय दा बिथांमोननि थासारिफोर बिथांमोननि जे फरायनाय बेसेबांलागै आवगायदों आरो बेनि उनाव जों मोनसे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों रायजो राजानि गेजेराव जों मोनसे जों सानदोंमोन बेवहाय माबायदि फरायसाया माबायदि न'खरनि जे फरायसाफोर बे फरायसाफोरा नैबे बड'फा UN ब्रह्म सुपार 50आव बेवहाय खाबु मोनखो जों बेखौ नायदोंमोन जेब्ला जों मोनसे बावैसो सिगाङाव जों बिथांमोननि न'खराव थांनानै बिथांमोना माबायदि फेमिलिया माबायदि जों बेखौ आमथेखा होजों जानाय मोनसे गामि दङ जाय बिराद गोथौ गामि दा बेफोरबायदि स्टुडेन्टफोरा मोननायखौ जों नुनो मोनदों थारैनो फिउचार प्लेनिंआ मा प्रमद बर'नि बेखौनोथ' सेन्स होननानै बुंदोंमोन जाय बाथ्राखौ गुबुन लिडारा हाग्रामामोन बायदि मानसिफ्रा मालाबा साननो हायाखैमोन जे बै गोरिबनिफ्राय गोरिबसिन गथ'खौ लाबोनानै सिभिल सार्भिसनि एग्जामखौ होहोनानै IAS IPS बा IFS अफिसार बानायनांगौ बे बाथ्राखौ माने बिथांमोना मालाबाबो साननो हायाखैमोन बिथांमोना मा खालामो दैजों फेस्टिभेल फाथिबाय मानसिफोरखौ नस्थ' खालामजोब्बाय गाज्रि जोलै खालामबाय खिन्थु बै जायफोरनि टेलेन्टआ गोमालांनो हमदोंमोन जाय गोरिबनिफ्राय गोरिबसिन आमटेका बायदि जायगायावथ' माने गारि लाङोबा ओरैबायदि अबस्था लामा बै समावथ' हाग्रामा महिलारि बिथांनि मेन मानसियानो दंमोन दासो जों सेंसन खालामना लासै लासै बेफोरो जालांगोन जोंनि सरकारनि समाव बिथांमोना बेफोरबायदि जायगाखौ ओरैबायदि माने नेग्लिजेन्सि होनना बुंनांगोन जब गारनानै दोनदोंमोन बिथांमोनाथ' मानसि होननानै सानाखै बिथांमोनखौ जों मालाबा दिल्ली बायदियाव कचिं होनांगौ जोबोद माने सिमांनि बाहेराव माने बियन्ड अफ माने इमाजिन बिदि होनना बुंनांगोन दिनै मानसिफोरा मालाबा सोंनो नागिरो माने हाग्रामा महिलारि आरो बिथांनि कम्पानियानो मालाबा सोङो जे सेन्सआ बोरै फैखो हाग्रामा महिलारि आरो बिथांनि मानसिफोरा आं खावलायदों नोंथांमोना नायनानै ला नोंथांमोना निउस मिडियाफ्राव नायनानै ला जे जोंनि गोरिबनिफ्राय गोरिब गथ'फ्रा जायफोरा दिनै ओंखाम बोथिसे मोजां मोनजायाखै बिथांमोना दिनै सिभिल सार्भिसाव एग्जाम होनानै गिदिर गिदिर अफिसार जानो थांगासिनो दं बिथांमोना अल ओभार इन्डियाखौ बाहेरावबो दैदेनहैगोन दिनै बिथांमोनाथ' बर'नि फिसाना बिथांमोना माबा मोनसे जायोब्ला ओरैबायदि लम्फ' जम्फ' खालामनानै जातिय खेलिमेलि गोदाव सोराव खालामनानै गावजों गाव नांलायहोनो नागिरो खिन्थु मोजां बाथ्राखौ मालाबा बिथांमोना बाख्नाया बड'फा मिशन फर सुपार 50 बिथांमोना मालाबाबो बिथांमोननि खुगायाव जों खोनानाय नङा बिथांमोननि समाव मा फ्लेक्सिब मिशन दङमोन जोंनि समाव मर देन 30-30टानिख्रुइ बांसिन 30निख्रुइ बांसिन जोङो फ्लेक्सिब माने स्किमखौ बेखेवनानै मोनफ्रोमबो सेक्सननि मानसि सोरबा हिन्जावसायानो जा सोरबा फरायसुला फरायसुलि सोरबा बोराय बेन्थ'आनो जा गासैबो सेक्सननि मानसिफोरखौ जाहाथे मुलाम्फा होनाय थोंजों बिथांमोनखौ जों थोंजों माने फाइनान्सियेलि हेल्प खालामदों बिथांमोनखौ जों स्किलनि बाथ्रायाथ' हाग्रामा महिलानि समाव एखेबारे गैखाया मा खालामो बिथांमोना फुजानि समाव माने जौ बिदै लोंनो फैसा होयोमोन जों फैसा होदों जोंनिया सिस्टेमा बेलेग फरायनो थाखाय गियान सोरां आसनि गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों फैसा होदों जोङो दा पिक मिशन गड मिशन जोङो माने स्किल जायखौ ट्रेनिं होनानै बिथांमोनखौ जोङो अमा फिसिनो फोरोंदों अमा फिसिनायखौ बेखौ कुइसनखौ आं सोंगोन ना मिथिगा फ्लप जादों होननानै बुंदों थारैनो जाहोना मा हाग्रामा महिलारिनि टिमनि कन्डिसना मा बिथांमोना सर्ट टार्म माने सानो बाथ्राखौ सर्ट टार्म पलिसि गोबाङानो बुङो अमा फिसिनायखौथ' बर'फोरा रोंखायो बेखौलाय मानो गोदान सोलोंनांगौ आरो प्रफेसनेल आरो साइन्टिफिक बाथ्राया जुदि दिनैनि तारिखाव जायाबा मोनबो बुस्थुआनो लाखिनो जाया नोंथांमोना दिनै प्रफेसनेल थाखाय थांना थादों गोबां निउस चेनेल थैलांदों डेट मिन्स बिथांमोना साइन्टिफिक जुगजों खारफानो हायाखै बिथांमोना प्रफेसनेल जानो हायाखै बेनिखायनो आङो खावलायदों जायफोरा बिदि मिसा बाथ्रा बुंनानै रायजो राजानि गेजेराव जोबोद गोनो गोथो खालामबाय थादों बिथांमोना अथ'स' बुजिनाया मोजां आरो गावनि गथ' गथायफोरखौ बिथांमोना तयार खालामनांगोन हाग्रामा महिलानि उन खारफानानै दाबो सोरबा आं खोनादों माने क'क्राझाराव सासे सानैया धुमखि होनो नागिरदों हाग्रामा महिलारि बिथांनि मानसि सोरखौबा दाबो धुमखि होनो नागिरदों बिदिजों जाया बे जुगा गैला हाग्रामा महिलारिनि बे दादागिरिनि जुगा गैला दायो मानसिफ्रा बुजिनाय जाबाय पिसआ मा बुस्थु जों बुजिनाय जाबाय दिनै जों क'क्राझाराव फैनो हानाय जाबाय मोनसे समाव हाग्रामा महिलारिमोन बायदि मानसिनि थाखायनो जों अदालगुरिनि मानसिया क'क्राझाराव फैनो हायामोन बे सिटुवेसनफ्रा टटेलि चेन्ज जालांबाय दिनै जों मोजां मोनो क'क्राझाराव फैनानै जों मोजां मोनो दा हाग्रामा महिलारि बायदि मानसिया थाबाय थायोबा जोंबो मालाबा पिस जागोन दा बेनिखायनो आङो मानसिफोरखौ बुंबाय थादों जे जों मोननै पार्टआव जुदि नायोब्ला जों डिसिसनखौ लाथारनांगौ दिनैनि तारिखाव जे जोङो गान्धी बायदि फल'वार महात्मा गान्धीखौ फल' खालामनाय नन भाइलेन्स सासे भाइब्रेन्ट डाइनामिक लिडार मानगोनां प्रमद बर'खौ नांगौ ना हिटलार बायदि सासन खालामग्रा हाग्रामा महिलारिखौ नांगौ बेखौ जोंनि मानसिफोरा डिसिसनखौ लानांगोन दा सिगांनि बायदि दावराव दावसि ना बासाव गाखोनो हायो ना बहाबा थांनो हायो ओइनै गावथार जाबायनो ओइनै माने बुलायनो होसोबायनो मुस्लिमनो दावहानो आदिबासिनो दावहानो बेफोर सिटुवेसन टटेलि जोबलांबाय दिनै मानसिफोरा सुपार 50नि बाथ्रा जों बुंखानो नांगोन पिसनि बाथ्राखौ सोरबा बुंबालाय मा जानो हाग्रामा महिलारि बिथाङा बानायनो हायाखै 17 बोसोर धेमालि बाथ्रा नामा सासे गथ'आ 16 बोसोराव मिट्रिक होयो सासे गथ'आ देरनानै जोनोम जानानै मा जालायलाङो 17 बोसोर गोलाव सम मोन्दोंमोन बेनिखायनो बिथांमोनखौ दिनैनि तारिखाव रिजेक्ट खालामदों
मानसिफोरा रिजेक्ट खालामदों बिथांमोनखौ। दा नोंथाङा बुंदों 17 बोसोराव खामानि मावाखै जेरै हाग्रामा महिलारिया, नाथाय जों जुदि नोजोर होयोब्ला दा सेक्रेटारियेट मावख'निफ्राय लानानै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय लानानै गोबां बेफोरबायदिनो नोङो फसंथानफोर लामा बिथांमोना बानायदों, हाग्रामा महिलारिनि नामाव बिमुङाव हाग्रामा ब्रिजनिफ्राय लानानै गोबां दङ, नाथाय प्रमद बर'नाव दासिमबो बेफोर गैया, मोनसेबो बानायनो हायाखै। अन्थाइ खाम्फा, जाय अन्थाइ खाम्फाखौ जाय फिथा हादों बिथांमोना बै समाव हाग्रामा महिलारियानो सेंसन खालामना गारबोखानाय, हाग्रामा महिलारि बिथाङानो मावबोखानाय, आरो जायखौ दिनै प्रमद बर'आ फिथा हाबाय थादों, UPPL नि दैदेनगिरिफ्रा फिथा हाबाय दं होननानै बुंदों। बेनि सायाव हाग्रामा महिलारि बिथांखौ आङो मोनसे बाथ्रा सोंनो नागिरदों रामसियारि नोंथांनि स्टुडिअनिफ्रायनो। आदसा बिथाङा सानो नामा जे बिटिसिखौ बिथाङा हारसिंनो लाबोदों होननानै? बेवहाय मा दुलाराय बर' फरायसा आफादनि जेबो बिहोमा गैयामोन नामा? भलेन्टियार फर्सनि जेबो बिहोमा गैयामोन नामा? बै समनि जायफोर जोहोलाव बिथांमोना आन्दलन खालामदोंमोन, इभेन जायफोरा संग्राम खालामनाय BLTनि नेताफोरखौ ओंखाम जाहोनानै, ओंखाम संनानै बै समाव जाहोदोंमोन, जाय समाव आर्मि पुलिसनिफ्राय बिथांमोनखौ बासायदोंमोन, इभेन मा खालामदों बै समाव सेंग्राफोरखौ जिथिया आर्मि पुलिसफोरा गावथारनो होसोयो, दख'ना गान होनानै जोंनि आइजोफोरा बिथांमोनखौ हिन्जावसा साजायनानैबो बासायदों। बै समाव एसेबां रिक्स लादों जोंनि आइजोफोरा। दिनै हाग्रामा महिलारिया BTC एकट जानायनि उनाव बिथांमोनखौ मा होनो हाखो? बाथ्राया बिसो बिथांमोननि BLTनि माखासे लिडारफोरानो ओरैबायदि गाज्रि अबस्थायाव जानानै दङ, गासैखौबो बिथाङा थारमाने मोनसे लेभेलसिम लाबोनो हायाखै। माखासेयाथ' माने दुखु दाहाजोंनो माने लोंनानै लिभार नस्थ' जानानै थैलायलांबाय। हाग्रामा महिलारिथ' खबर लायाखै बिथांमोन बायदि मानसिखौ। बड'लेण्ड इउनिभार्सिटिया जाबाय मोनसे एकर्डजों फैफाखानाय बाथ्रा बेफोरो। दिनैनि तारिखाव जुदि जों BTC सेक्रेटारिखौ नायोब्ला एकर्डजों फैफानाय बेफोर मोनसे स्पिरिट। आरो बेफोरनिख्रुइ जुदि जों बांसिन बाथ्राखौ जुदि गोसो होयोब्ला दिनै सानजानि बर'फोरखौसो बांसिनै साननांगोन। BSc आरो BTC एकर्डआव मालाबाबो रामसियारि नोंथां मालाबाबो बर'नि दुखु दाहाखौ लानानै सिरियासलि बिथांमोना स्टाडि खालामालासिनो जोंनि जि बाउन्डारिनि बाथ्रा बेखौ खिन्थु बिथांमोना बारायाखैमोन। थारमाने हाग्रामा महिलारिया बुंनो नागिरदों नामा जे बै मानसिफोरा जायफ्रा सानजानि बर' दङ बिथांमोना जेबो कन्ट्रिबिउसन गैया जातियाव होननानै? नैथिंजाय जोंनि सोनाबथिंजाय जेसेबां बर' दङ बेनि बांसिन बर'आ ओरै सानजाथिं दङ। बिथांमोननि बाथ्राखौ हाग्रामा महिलारि आरो सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि बिथांमोना मानो साननो हायाखैमोन? नैबे जों जि जायगायाव दङ दायो क'क्राझाराव, उदालगुरि, बाक्सा, चिरां, बेयाव जेसेबां NDFB दङ ओरै सानजाथिंबो दङ। बिथांमोना हारिनि थाखाय नाङाखै नामा? बिथिं मुंख्लं गैया नामा? बिथिं जिखिना मानसिफ्रा माने सेक्रिफाइस होदों खम नङा। दा बिथांमोनखौ जोङो मालाबा नुयो जे हाग्रामा महिलारि बा बिथांनि आगुनि जाफोर लिडार दंमोन टटेलि बिथांमोनखौ जोगारनानै बिथांमोना जाहाथे जोंनि माने जिफोर हारिनि माखासे एडभान्टेजफोर बेखौ जाहाथे लानो हाया बिनि थाखायसो षड़यन्त्र खालामनानै बिथांमोनखौ सेपारेट खालामना दोननाय बायदि जों नुनो मोनदों। मोनसे बाथ्राखौ नायनो हायो, दाबो BPFनि माखासे दैदेनगिरिफोरा दावराय देख्रेब, सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि, सोरबा बिक्रम बायदि फाल्तु मानसिफोरा मा खालामो माने केस होनो नागिरो BTR एकर्ड बायदिखौ। थारमाने बिनि मिनिङा बेनो नामा जे बिथांमोना मालाबाबो सानजानि बर'फोरखौ जोंजों लोगोसे ज'नो संसार जानायखौ जोंजों लोगोसे दावगानायखौ लुबैया? जों बेखौसो साननांगोन। दिनैथ' नोंथाङा बुंबाय जे BTC सेक्रेटारियेट जाबाय होननानै, खिन्थु बेनि बाहागोखौ बै बर'फोरा मोनजादोंना मोनजायाखै? बेनि जि डेभेलपमेन्टनि पेकेज बिथांमोना मोनदोंना मोनाखै? बेयाव बाहागो लानो मोनदों मोनाखै? बिथिंनि मानसिफ्रा बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव फरायनो स्कप मोनदोंना मोनाखै? बिथांमोनखौ जोङो जेनेरेल कास्टनि बायदि नायदों नामा? बेफोरबायदि माखासे बाथ्रा बर' जातियावथ' डिभिजन लाबोग्राया बे सानसुमा खुंगुर, हाग्रामा महिलारि, सोरबा दावराय देख्रेब होनना बिथांमोनानो गुलाय गुजाय खालामबाय थायो बारे। बेनिखायनो गोदान जेनेरेसना दिनैनि तारिखाव बुजिदों जे हाग्रामा महिलारिजों आरो जानाय नङा। भाइलेन्स जाबाय थादों। जोंथ' ओरैबायदि माने लासिं सिं मोनोमोन। सेंग्रा सासे मानसिया गुवाहाटियाव थांबाबो हाजिरा मावनाबो जानो हाया बे समाव। आफादनि मानसि होनना सानोमोन, रुम भारा होआमोन मानसिफोरखौ। दिनै BTRनि मानसिफोरा जुदि बाहेरायाव थांबा सनमान खालामो। वर्ल्डनि माखासे मानसिफोरा दिनै क'क्राझार बायदि जायगायाव इन्टारनेसनेल माने नलेज फेस्टिभेलाव फैनानै बिथांमोना बाख्नायनो गोनां जादों जे जों खोनाबाय थानाय बे BTCआ नङा। जों खोनाबाय थायोमोन बेयाव मानसि बुथारनाय जायो, सिथारनाय जायो, होसोनाय जायो, दाबि धमखि होनाय जायो। बिथांमोना खोनादोंमोननो जे बेयाव रां माने दाबिनाय जायो होननानै, खिन्थु जेबो माने थ्रेट गैला। बिथांमोना बुंदों जे बियो मोनसे माने आसा गोनां जायगा, बिनिफ्राय गोबां टेलेन्टखौ जों सोरजिनो हायो। दिनै बलिउडनि गिदिर माने एक्टरफ्रा फैनानै बुंदों जे BTC बा BTRनिफ्राय गोबां मोजां सेंग्रा सिख्लाफोर जायफोरा माने एक्सेलेन्सि दङ, केपासिटि दङ, एबिलिटि दङ, बिथांमोनखौ जों गोजौ लांनांगोन। दिनै बे मोनसे जि लामा बेखौ सोर होदों? मानाव गेदेर दानि BTRनि CM प्रमद बर' बिथाङा होदों। दिनै माने एसियानिनो सेकेन्ड अल्डेस्ट जि माने गेम दङ बेयाव दुरान काप बायदिया जादों। ओरैबायदि मोनसे डिसिप्लिन जादों। बेखौ माखासे पलिटिक्स खालामनानै ओरैबायदि लासिं सिं खालामबाय। बेथ' जोंनि इमेजखौ मा खालामदों?
बेराफारसेथिं मानगोनां मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा मोजां खालामनो नागिरो पिस लाबोनो नागिरो माखासे आरो बेखौनो जावले माने ओरै हिन्स होनानै प्रभक खालामनानै मानसिफोरखौ मा खालामो गोदाव सोराव खालामनानै जोंनि जि इमेजखौ बानायनो नागिरबाय थादों बेखौ धंस' खालामो जेराव लिटारेचारनि फेस्टिभेल जादों बिथांमोननि समाव मा लोंनाय जानायनिसो फेस्टिभेल जायोमोन मालाबा नलेजनि बाथ्रा सावरायदोंमोन मालाबा फरायनायनि बाथ्रा सावरायदोंमोन नामा जे माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों मालाबा जे जोंनि आइजोफोरनो माबा मोनसे हेल्प होनो हायो बिथांमोना 200 थाखा 300 थाखा होनानै मा खालामो बेदर जानो फैसा होनानै मिटिङाव लानानै बिथांमोनखौ मिसइउज खालामदोंमोन दिनैनि तारिखआवथ' बिदि नङा जों बुंदों जोंनि समाव आइजोफोरा समान मोनथाय मोननांगो बिथांमोना गावनि केपासिटिजों माखासे स्किलखौ लानानै बिथांमोना बिजनेस खालामनो हानांगो जों बेनि थाखायनो माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों माखासे आइजोफोरनो जायफोरा ज'यै माने सेल्फ हेल्प ग्रुप खालामदों बिथांमोनखौ जों ट्रेनिं होनायनि गेजेरजों थाखा फैसाबो जों होबावदों टटेलि डिफारेन्स आं बेखौनो बुंदों माखासे मानसिफोरा दाबो बुङो जे जोंनियाव पिस फैयाखै बिनि मिनिङा बे नङा पिस फैदों खिन्थु मानसिफोरा दावराव खालामनोसो सुथालाबाय थायो भाइलेन्स खालामनोसो सुथालायो आरो बेसेबां थैनो जोंनि मानसिफोरा आन्दलन जोंनि मानसिफोरा नुदों नंगौ मोनसे समाव जोंहा हाथियार लानाया गोनांथि दंमोन जों बेखौबो मानियो बे मोनसे सिटुवेसनमोन खिन्थु बिदिनो सानफ्रोमबो हाथियार लानानै दाबि धमखि होनानै बर' जातिखौ गुबुन माने हारिफोरनि सिगाङाव इण्डियानि गेजेराव जोंनि इमेजखौ जे माने जुनाद बायदि खालामोन बिदिथ' नङा बिदिनो जादों थांनाय गोलाव समाव दिनैनि तारिखआव मानसिफ्रा बाथ्राखौ मोजांनो बुजिदों जे प्रमद बर' बिथांनि जि माने स्टाइल बिथांनि जि मोनसे भिजन बे भिजनजों जुदि खारफानो हायोबासो बर' हारिया जेरैबायदि सिमां नुदोंमोन गेरेमसा माहारि जानाय बेखौ मावफुंहैनो हागोन खिन्थु हाग्रामा महिलारनि जि माने थिंकिं अनलि पलिटिक्स माखासे संगठन बे सिगाङाव थाबाय जोंबो बिनि बाहागोमोन माने बेयाव मानसिफोरखौ माने ओरैबायदि माने माखासे बाथ्रा बुंनानै जातिखौ ओरै खालामबाय मानसिफोरखौ एखेबारे मिसलिड खालामनानै जों बोरैबा बुजिनानै बिनिफ्राय ओंखारनो हाबाय आंथ' नोरोखनिफ्राय ओंखारबोनाय बायदिसो मोनदों गावखौनो आं बुजिनो हादों बे समाव बिथांमोना अनलि इलेक्सननि बाथ्रा माबा मोनसे संगठन खुलिगोन स्टुडेन्टस अर्गेनाइजेसन नामाव कलेजफोराव इलेक्सन गेलेनायनि धान्दा अनलि इलेक्सननि धान्दा जानाय लोंनाय बे पावारखौल'सो नुबाय थाबा जानाय नङा मानसिफोरा मा जादों बर' हारिया मा जादों बेखौथ' नायनांगोन ना आन्दलन खालामदों बिथांमोना आन्दलन बड'लेण्ड मुभमेन्ट खालामदों धान्दा गैया बिथांमोना दाखालि बावैसो मा खालामबाय मास गेदारिं लानो होननानै थाखा फैसा खांबाय सोरनिबा आन्दलनखौथ' खालामासै बिथांमोना सोरखौबा दाय होदों आरो मानसिफोरा मोनसे सिस्टेमखौ बुजिनो जाबाय दिनैनि तारिखआव बिथांमोना बुंगोन जे जों एवारनेस प्रग्राम लागोन होननानै बे एवारनेसनि नामाव माबा माबि सोरखौबा रायनो पलिटिकेल माबा एजेन्डा लाना प्रपागेन्डा हिप'क्रेसि खालामनो थाखाय बिथांमोनखौ स्पेस जानाय नङा दिनैनि तारिखआव एसेबां सान्थि जानायनि उनाव मानसिफोरखौ दावराव खालामनो जों सान्स होबाय थानो हाया नङा जोंनि मानसिफोरा बेसेबां थैबावनो बेसेबां नासयजाबावनो मानसिफोराथ' जोंखौ मोनसे समाव सानोमोन जे बर' माने टेररिस्ट होननानै आरो बिनि थाखायनो मोनसे समाव आसामनि निउस मिडियाफोराव बुंदोंमोन जे बर' अग्रमथि होननानै डाइरेक्ट बुङोमोन बेफोरबायदि सिटुवेसननिफ्राय दिनैनि जि सिटुवेसन नायोबा 2.5 बोसोराव कमप्लिटलि चेन्ज जाबाय बेबायदि जुदि 17 बोसोर प्रमद बर' बिथाङा जुदि सरकार सासन खालामनो मोनोबा बे बिटिआरआनो सोरगोन बेखौनो बुंबाय आरो आं सोंगौ नोंथाङा आरो नोंथांनि जे राजखान्थि हान्जा 17 बोसोर बे बाथ्राखौ लाबोबाय थायो बुंनांगोन जाहोना मा जे 17 बोसोर बिथांमोना बुङोबा जुदि नोजोर होयोब्ला 15 बोसोर सोरखार बिथांमोना खुंथायखौ गोहोआव थादों दा बे बिथिङाव जुदि नोजोर होयोब्ला दा नोंथांमोना 17 बोसोर होननानै एलार्जि जायो नामा एलार्जि माने बे 17 बोसोरनि जि जोलै दङमोन हिउमेन रिसर्स जों जायखौ सानगासिनो सानहर हिउमेन रिसर्स बानायनायनि जि प्लानिं दङमोन बेखौ टटेलि माने बिथांमोना धंस' खालामदों थारमाने 17 बोसोराव जों मोजां फरायसाफोरखौ क्रिएट खालामनो हागौमोन जों मोजां आइडियास थटफोरखौ डेभेलप खालामनो हागौमोन बिथांमोना मा खालामदों दैजिं फेस्टिभेलनि नामाव आं दिनैनि तारिखआव बुंगोन माखासे उन्दै हिन्जावसाफोरनि इभेन्ट गोथारथियानो बे समाव नस्थ' जादोंमोन दैजिं फेस्टिभेल नायनो थाङो बहाबा हाग्रायाव हाबना थायो बहाबा साइडआव हाबहैना थायो बेफोर परिबेसखौ सोर बानायना होदोंमोन हाग्रामा महिलारि बिथांनि कम्पानियानोथ' बानायदोंमोन ना बिथांमोना दिनैनि तारिखआव लाजिनांगौ जोंनि समाव जों बेफोरबायदि सिटुवेसनखौ क्रिएट खालामाखै मानिफ्राय एसेबां माने ड्राग्स जाग्रा जाखो मानसिफोरा बे परिबेसखौ सोरखो इजि मानियाव खारफा होनाय सासे लिडारानो जाबाय हाग्रामा महिलारि नङैनो थिखाफोरखौ रानस'लाबायनानै जाय मानसिया फरायबाय थादों बेखौ माने आद्रा खालामबाय बै समाव BSU बायदि संगठन दानानै मोजां फरायसाफोरखौ बेयाव सोसनजोबनानै धंस' खालामबाय आरो एजेन्डाया मामोन साख्रि होजोबगोन बयनोबो इन्डियानि प्राइम मिनिस्टारा साख्रि होजोबनो हायाखै बिसोर बिदिथ' जाया मोनसे हारिखौ गेरेमसा माहारि दानोबा बेयाव मिशन भिजन फिल'सफि आइडियास थानांगोन मोजां बड'फाया जोंनो जिखौ होलांखादों फ्रेमखौ होलांखादों जों बानायनोल'सो नांगौ बेखौनो बिथांमोना गोदाव सोराव धान्दाया मा बिथांमोननि टारगेटआ
सानजानि बर'खौ सोनाब नांलायहोनो हायो नामा बिनि मुङाव पलिटिक्स खालामनो हायो नामा दाथ' सिमा बारायनायदों बिथांमोना ओरैबायदि गोनो गोथो जे भटखौ प्रमद बर' बिथाङासो मोनजोबसिगोन नामा गावसोराथ' बादा होयै होयै दा थांनो हाला ओरै आंथ' खोनादों सोरखौबा नो एन्ट्रि खालामबायनो ओरै गहपुरथिंजाय बे अबस्थाखौथ' गावसोरनो खालामना लादों ना बिथांमोनखौ सानफ्रोमबो हाग्रामा महिलारा नासयनानै नैया 17 बोसोर नासयबाय आरो बिनि उनावबो सोरबा केस होबावदोंसो गेजेराव बेसेबांखि दुखुनांथावना बाथ्रा जोंनि बर' जाति भाइ माखौथो जातिनि बाथ्रा बुंबाय थायो बिथांमोनालाय जातिनि भाइबा बिथांमोनखौ सोना लानो मा प्रब्लेम दङ गहपुरनि बर' बिटिआर हाबनायाव हाग्रामा महिलाया मानो एलार्जि जादों बाथ्रायाथ' बिसोरना सानसुमा खुंगुर बैसोमुथिया मानो एलार्जि जानांगौ बिथाङा बिथांनि बिफानि हानि सम्पतिखौथ' जों बियाखैना बिथांनि हाखौ बिगासे हरनानै बिथांमोनाथ' बियाखै नङाना मानो एलार्जि जादों दावराय देख्रेब बिथाङा बै समावनो माने गोबां थाखा आरजिना लाबाय खिन्थु बिथाङा दिनै माखासे बाथ्राखौ बुङो खिन्थु बै समाव जाय समाव बिथाङा पावाराव दंमोन माथो खामानि मावनो हाखो सोरनि थाखाय मावखो गोरिब गुन्द्राफोराथ' बिदिनो थालांबाय जोंनि समावसो माखासेखौ जों रिंस लाबाय थादों दिनैनि तारिखाव आंथ' बुंदों दिनैनि दानि सरखारानो जोंनि मानसिफोरा फरायनायनि एडभान्टेजखौ लानांगौ हाग्रामा महिलानि समावथ' चान्स मोनखायाखै मानसिफोरा फरायनो नैबे समावनो जों सबखौ लानांगौ आं इयुथफोरखौ खावलायदों दाथ' दुर्गा फुजा सोलिबाय थादों लोंनानै जानानै गारिफोरखौ बे गोसा सालायनानै एक्सिडेन्ट जानाङा बाप्रे बा बेसेबां खस्थ' खालामनानै गथ' गथायखौ फेदेरदों बे हाग्रामानि दिन नंला हाग्रामा महिलाया नोंथांमोनखौ धंस' खालामनो होनानै थाखा फैसा होनानै जुवा गेलेनो होदोंमोन सोरखौबा माने जौ लोंनो होदोंमोन बेखौ खालामबाय थायोबा नोंथांमोननि बिमा बिफा समाज गासिबो नस्थ' जालांजोबगोन ओरैनो सायावल' गेरेमसा माहारि दानायनि बाथ्रा बुंबा जानाय नङा बेनिखायनो आं खावलायदों स्पेसियेलि सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौ एसे खमसे खम बर' जातिखौ बदनाम खालामा बिथांमोना आरो गावनि जिबनखौ जाहाथे एसे बेसेन होयो आं खावलायदों दिनैनि तारिखाव नैबे बाथ्राखौ मोनथिनो थाखाय नाजागोन जिहेतु बावैसो सिगाङाव थामहिनबा सानथामसो सिगाङाव जों नुनो मोन्दों जे NLFB जे आफाद दं बिथांमोननो 181 जे केडारफोरनो गावसुंथा जे थांना थानायनि थाखाय 2 लाख करि चेक राननायखौ नुनो मोन्दों नाथाय बेवहाय गुबुन फारसेजों जुदि नोजोर होयोब्ला बेवहाय किसु लिडारफोरा बेवहाय बाहागो लाहैदों बा बे नैबे चेक राननाय हाबाफारियाव बाहागो लायैखौ नुनो मोन्दों मा जागोन बे समाव मा बुंगोन बेयाव आंनि मोन्दांथिखौ बुंदों आरो आं बुंनो नागिरदों बुंनांगोन जातीय बाथ्रा बुंनांगोन बयबो जातीय बाथ्रा बुंनांगोन मोजांखौ मोजां गाज्रिखौ गाज्रि बुंनांगोन सोरबा दाबि धमखि होबाबो जों बाथ्राखौ बुंनांगोन सोरखौबा गिनानै जुदि फावसायबा जातिया खिन्थु धंस' जागोन बेनिखायनो जों बुंदों जे इनिसिएटिभ लादों पिसनि थाखाय बे मोजां जादों मानसिफोरा माखासे बेकार जानानै थास्लायस्लाय जुदि 2 लाख थाखा मोनोबा एटलिस्ट बिथांमोना माबा मोनसे बिजनेस खालामनानै जानो हागोन मायबा मोनसेबाबो आरो जेनेबा एख' मोनथारियाव मायबा मोनसे मोनबाबो जोबोद मोजां जाय बिथांमोना पिस टकनि गेजेरजों बेयाव फैनानै माने फाइनेन्सियेल एसे हेल्पखौ लाबाय बेयो जोबोद मोजां जादों बिथांमोनजों आं माखासे समाव सावरायनो मोननानै आं गोजोनदों बिथांमोननि जे थिंकिं जोबोद मोजां पजिटिभ दिनैनि तारिखाव बिथांमोना बुंदों जे भाइलेन्सजों जेबो जाला आं बुङाखै जे NLFB भाइलेन्स खालामनो नागिरदों खिन्थु बिथांमोना जेखौ बुजिदों बै जुगा गैला दिनै डिजिटेल जुगाव जुदि जों थांनानै थानांगौब्ला माखासे स्किलफोरखौ माने सोलोंनांसिगोन सरकारजों लोगोसे दावगालांनांसिगोन दा बेराफारसेथिं जुदि नायोब्ला आं दहायनो बुंदों नोंथांखौ जे माखासे मानसि दङ जातियाव माखासे मानसि NLFBखौ बुङाखै आं NLFB संग्राम खालामनो ओंखाराखै बेखौ रायजोफोरा जास्टिफाइ खालामगोन रायजोफोरा नायगोन दिनै NLFB संगठना 34 इयार्स संग्राम खालामदों जातिनि थाखाय बेखौ रायजो राजा बिथांमोना माने रिकगनाइज होदों बेयाव जोंहा जेबो दाउट माने खालामनो गोनां गैया दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव सम जातिनि थाखाय सेक्रिफाइस होदों आरो मा मावदों मा मावाखै रायजोफोरा गावनो मोनथिगौ दा जातियाव सोरबा मोनसे संगठना जुदि थांना थानांगौब्ला थारैनो जातीयताबादखौ लानानै थांना थानांगोन आरो जातिनि थाखाय मा मावदों बेखौबो नायगोन मानसिफोरा मोनसे बाथ्रा बेखौनो आं बुंनो नागिरदों जे जातियाव मा मावमारदों आरो बिथांमोननि थांखिया मासिम सहैनाय बेखौ नायगोन माखासे समाव माखासेया बुङो जे बिटिआर एकर्डनि दफाफोरा जाफुङैनि थाखाय ओरै खालामनो नागिरदों खालामनो होनना बेथ' जालांबायनो थादों एरिया एक्सटेनसननि बाथ्रा माखासेखौथ' आं सानो ओरैबायदि माने बाथ्रा बुंनो नागिरो थारमाने बिथांमोनखौ दौनासो होनांगौ आरो जेनेबा ना आচ্ছা गभर्नर सासेया माबा मोनसे एसएन होनो बेथ' एलपि स्कुलनि गथ' नङा टाइमथ' नांगोन मोनसे सिस्टेम मोनसे प्रसेस थागोन बेखौथ' एसे डेम'क्रेटिक मानसिफोरा बुजिनांगोन ना प्रमद बर' बिथाङा सान्तिनि सार्थ'आव सान हर खामानि मावगासिनो दङ मानाव गेदेर बिथाङा खिन्थु माखासे लिडारफ्रा सोरखौबा थुनज्लायनानै भाइलेन्स खालामहोनो हायो नामा माबा खालामहोनो हायो नामा बेखौ नायबाय थादों आंथ' दिनैनि तारिखाव बुंगोन सेंग्रा हिसाबै जे जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा दिनैनि तारिखाव जातिनि आन्दलना हाथियार लानायजों
बा लामा बे हमनानै ला बे राजा लामायाव ओंखारनाय माबा माबि बे अनसनाव बाहागो लानाय माबा ब्लकेट खालामनाय बिदिजोंबो दिनैनि तारिखाव साक्सेस जाया जों नायदों माने कृषक आन्दलना इन्डियायाव बेसेबां साक्सेस जाखो का आन्दलना बेसेबां साक्सेस जाखो ओरैनोथ' मानसिफ्रा थैगारबायना का आन्दलना आसामाव जायफोरा नर्मेल मानसि दंमोन भिक्टिमाइज जाबाय लिडारफ्रा माखासे मालाय बेनिफिटेड जाबाय पलिटिकेल बिथांमोना एडजास्ट जाबाय रायजो राजा मा लाब जाखो आयेनाथ' आयेन हिसाबै थाबाय आयेननि मथे खामानि मावलांगोन बेखौ सोरबा सासे आन्दलन खालामनानै बिराद होबथानो हागोन बिदिबो नङा दिनै जुगजों खाब जाफानानै जों बोरै जातिखौ जोंनि मुभमेन्टआथ' सोलोंथाइनि गेजेरजोंसो जानांगौ दिनैनि तारिखाव आरो सोलोंथाइ गैयाब्ला खुनु मोनसे जातिया थांना थाया बेखौ खिन्थु बर' रायजो राजाया सेंग्रा सिख्लाफोरा मिथिनाया मोजां आरो जों माखासे समाव नुदों जायफ्रा हाथियार लाग्रा माने हानजा बिथांमोननि गेजेरजों माखासेया साक्सेस जादों खिन्थु मेक्सिमाम आरोबाव माखासेयानो खिन्थु साक्सेस जायाखै धंस जादों एलटिटिइनि श्रीलंकानि बाथ्रा बिथांमोनाथ' गावसोर फाइटार दङमोन हेलिकप्टार दङमोन बिथांमोना मा गैयामोन माने मोनसे काउन्ट्रि जेसेबांखिनि इकुइपमेन्टस नांगौ आर्मस नांगौ एमुनिसन नांगौ मोनफ्रोमबो दंमोन खिन्थु लास्टआव बिथांमोना फेलार जादों ना बिथांमोननि डिमान्डआनो साक्सेस जाखो नामा दिनै 20 लाख 15 लाख बर'फोर माने आर्मिफोरनि गेजेराव सोरबा बे जोंनि जातियानो 20-25 लाखनि बारा गैया इन्डियायाव आर्मियानो 20-25 लाखनि बारा दङ बिथांमोनजों गावलायनानै देरहानानै जातिनि थाखाय जुदि माबा मोनसे लाबोगोनबा आं मिनिनो ओंखारो बेथ' सम्भब नङा सासे बर' सुबुङा सानैखि आर्मि गोलैगोन आरो जोंहा बिदि केपासिटि दङना गैया दिनै इन्डिया ओरैबायदि मोनसे डेभलप कान्ट्रि साननैसो सिगाङाव जों नुबाय माने चन्द्रयान हरबायना हरगासिनो दं माखासे नै दिनैबो मोजां मोनसे आपडेट फैबावदों दिनै वर्ल्डनि गेजेरावनो जोङो माने साइन्टिफिकलि जोबोद माने दावगालांदों बे समाव माने इमसनेलि सोरखौबा ब्लेकमेल खालामनानै आरो हामारगोना जातिनि थाखाय मावनो हामारगोना रायजो राजायाबो नायदों थारमाने आरो बेजों माबा मोनसे सोरबा पलिटिकेल लाबालाबनि थाखाय जुदि माबा मोनसे संगठन दानानै मानसिफोरखौ जुदि मिसलिड खालामदोंबा बेयाव नोंथां आरो आंहा लस जायाबाबो जातियानो खिन्थु लस जागोन जातियानो भुक्तभुगि जागोन दा सिगां मोनसे समाव जेनेबा जोंनि आफादनि मानसिफोरखौ नागिरनानै आफादनि मानसिखौ मबेबा मोनसे समाव मोनाबो जानो हानाय खिन्थु बै न'खरनि मानसिफोरखौ बुनानै गालाङामोन सामब्रा गावज्रासाय मानसिफोरखौ बुना गालाङोमोन माखासे मानसिफोरा ओरैनो गावथारजानो गोनां जादोंमोन जायखौ जोङो माने फेक इनकाउन्टार होनना बुङो ओरैनो माखासेखौ एनडिएफबिनि मुङाव बिएलटिनि मुङाव गावथारदों बै समाव आर्मि पुलिसफोरा दिनैबो जुदि जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा दाय गैयालासेनो जुदि गावजानो गोनां जायोबा बिनि रेसपन्सिबिलिटिखौ सोर लागोन आं एनएलए बेखौ समालोचना खालामाखै आं एज ए हल बाथ्राखौ बुंदों आरो जाति हिसाबै आं इउपिपिएलआव दङ माने आं बर' नङा आंबोथ' सासे बर' आंहाबोथ' सेन्टिमेन्ट दङ ना आंहा जुदि सेन्टिमेन्ट गैयाबा आर'नाइ लास्लायस्लाय आं माबा बिहुनि गामसाखौबो लानानैथ' बुंबाय थानो हायो ना नङा होमबा आंहा सेन्टिमेन्ट दङ आर'नाइ लानानै फंसे बाथ्रा बुंनांगौ लुबैयो बर' हिसाबै सोरबा माबा मोनसे पार्टियाव थाबानो माने जातिनि सेन्टिमेन्ट गैद्राया आं बिदि बुंनो नागिराखै बाथ्राया जाबाय दिनैनि तारिखाव जे जोङो माबा मोनसे मुभमेन्टनि मुङाव माबा मोनसे संगठन खुलिनानै बेसेबां साक्सेस जागोन आरो मोनसे बाथ्राखौ आं बुंनो नागिरदों बारा बाथ्रा बुंबाबो एसे सोरबा लाजि मोनलायगोन दा बेनिखायनो बुंनो नागिराखै आङो मोनसे संगठन मोनसे जातिखौ नेतृत्व होनो दिनैनि तारिखाव 21st सेन्चुरियाव खिन्थु गोरों मानसि नांगोन आरो जायफ्रा आन्दलनखौ नेतृत्व होनो नागिरदों बिथांमोननि गेजेराव बेसेबां गोरों लिडार दङ बेखौ खिन्थु रायजो राजाया नायनांगोन बिथांमोना आन्दलनखौ नेतृत्व होनानै मोजां गुड फिनिशिं होनो हागोन ना हाया बेखौ रायजो राजाया नायनांगोन बिथांमोना हसायनो थारैनो इन दि रियेल सेन्स जातिखौ नेतृत्व होनो हामागोन ना हामारा बेखौ रायजो राजाफोरा जास्टिफाइ खालामनांगौ नायनांगौ आं माबा मोनसे संगठनखौ टारगेट खालामनानै बुङाखै नै दाखालि बावैसो माबा छात्र संगठन खुलिबाय इलेक्सन टंला कलेजाव इलेक्सन माबानो गभर्नमेन्ट कलेजाव इलेक्सन कमार्स कलेजाव इलेक्सन आरो जातिनि थाखाय मालाबा इडुकेसन एवारनेस होदोंना सानसे थांनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जेरैबायदि जातिनि थाखाय इडुकेसन एवारनेस मिशन क्वालिटि इडुकेसन लानानै सास्टेनेबल डेभेलपमेन्टनि लानानै खामानि मावबाय थादों बेफोरबायदि संगठना जायफोरा माने पापद गजाजे होनना बुङो असमियाव बिथांमोना माला थांनानै सासे इडुकेसननि मोनसे स्पिच कलम गंसे हैनाय माबा मोनसेथ' एटलिस्ट जातियाव माबा मोनसेथ' कन्ट्रिबिउसन थानांगोन जोंनो बड'लेण्ड नांगोन मालाय मा जानो बड'लेण्ड मोननायनि राहा लामाखौ मोनसे बाथ्राखौ आं गोसोखांनो हाग्रामा महिलारि जाय संगठन खुलिग्रा बिनि बसआनो बुंदोंमोन मोनसे बाथ्राखौ जे बिटिआरनि गेजेरजोंनो बड'लेण्ड जागोन होननानै खिन्थु गावसोरनो संगठन खुलिनानै आरो बड'लेण्ड नांगोन होननानै बुङो बड'लेण्डखौ जों बयनोबो नांगौ बे एकदम क्लियार काट बेयाव खुनु कम्प्रमाइज गैया खिन्थु दिनैनि तारिखाव सोमावसारनायनि परिबेस दङना गैया बिटिआर एकर्ड मोनसे खालामदों बिटिसि एकर्डनि उनावबोथ' मानसिफोरा 17 बोसोर नेदोंना एकर्डखौ लासै लासै इमप्लिमेन्ट जानो प्रपारलि स्पेसिफिकेलि मोनसे इमप्लिमेन्टेसन जानो चान्स होदोंमोन दिनै 2-2.5 बोसोर जानायनि उनावनो मानो इसेबां दावराव माखो इसेबां एलार्जि हाग्रामा महिलारियाल'सो जे शिफ्ट जाबाय थानांगो
बिदि माबा लिरनाय दङ नामा कनस्टिटिउसना गोदोर गोदोर लिडारफ्रा माने उल्थायलांदों हाग्रामा महिलारिया मा मानसि मैया दाख्लै सिङाव बायदि माबायोमोन दाथ' नै जोंनि भेरगाव बायदियाव सैमा मासेबो सोङा हाग्रामा महिलारिखौ जिखिना मानसि दा नै जयनिं खालामबाय थादों आंनियाव भिडिअ मोननै दङ आं नोंथांमोननो होलांगोन थांनाय समाव नोंथांमोना हायोबा निउसाव दा गावसोरनि मानसिखौनो जयनिं खालामबाय थादों फाल्तु पलिटिक्स खालामनो हाग्रामा महिलारिया सासे BTC आव 17 बोसोर सासन खालामग्रा मानसिया बिदि जे खालामगोन आं सिमाङाव सानफेराखैमोन जोंबो रेसपेक्ट खालामोमोन बिथांखौ मोनसे समाव दाथ' आं रेसपेक्ट खालामा मानो खालामा सासे 17 बोसोर सिफ जानाय मानसिया राजनितिनि थाखाय एसेबां गाहायाव गोग्लैनो नाङा सान्ति फैनायनि उनाव सान्तिनि बाथ्रा बुंनानै सोरखौबा थिखांनानै असान्ति खालामनो नागिरनाय बे लिडारफ्रा जों बुजियालासिनो थादों बिथांमोनखौ बर' रायजो राजायाखै बुजियालासिनो थादों बुजिदों बिथांमोननि एजेन्डाफोरखौ भेरगावनि आं भेरगावनि उदालगुरि जिल्लानि आं जोंनि जायगायावनो माने माबा जयनिं जादों BPFनि मानसिखौ डाबल जयनिं बेखिना मानसिखौनो खोराबारियावबो जयनिंनो मोदैबारियावबो जयनिंनो बेखिना मानसियानो इ रिक्सा मानसिफोरखौ लाबोदों माने फिदिंबाय थादों माने फिदिंबाय थादों मानसिफोरखौ लासिं सिं मोनलायलांबाय जोङो भेरगावनि मानसिफ्रा उदालगुरि जिल्लानि जाना जों लासिं सिं मोनदों आरो जों ओरैबाबो मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों क'क्राझारनि लिडारबो जों बयबो सनमान खालामो दाबो खालामो आरो खालामबाय थागोन खिन्थु हाग्रामा महिलारि बिथांनि एक्टिभिटिसखौ नायबाथ' जों सानो आरो माने सेस माने डाउन खालामना लादों थारमाने माखासे बेलायाव माखासे मोजां लिडारफ्रा ब्रेन बिहाइन्डफ्रा बेयाव दङ UG ब्रह्म सार बायदि मानसिया इन्डियानि सासे भाइब्रेन्ट लिडार साहित्य अकादेमि बान्था मोनलायनाय मानसि क'क्राझाराव जोनोम जादों बिथांमोननि स्टेटासखौ हाग्रामा महिलारिया मानो लाखिनो हायाखै जों कुइसन जादों बिथांमोनखौथ' जों माने भगबान बायदि मानियो जातियाव दिनै हाग्रामा महिलारिनि थाखायनो सोरबा सासे मोजां लिडारनि स्टेटासा डाउन जाथों जों लुबैयाखै आरो बर' जातिनि स्टेटासखौ जेरैबायदि बिथाङा इन्डिया लेभेलाव इस्टाब्लिस खालामदों वर्ल्ड वाइडआव जे बर'फोरा ओरै होननानै जोंखौ जे बुङोमोन सिगां माने केकुरा खवा कसारि होननानै नङा होमबा बर' अग्रमति होननानै बे इमेजखौ बानायनायाव मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सम लादों बानायदों आरो मोनसे मोजां इमेज दिनै जोङो सोरजिनो हादों जाहाथे बेखौ रावबो सिमफाया आं बेखौ गुरैनो खावलायदों जिहेतु नोंथाङा बुंदों बे पिसनि बाथ्रा बुंदों जिहेतु गोजोननि बाथ्रा नोंथाङा बुंदों नाथाय बेनि अनगायैबो जों जुदि नोजोर होयोब्ला बारा गोबावनि सम बाथ्रा नङा बेयो एनकाउन्टारनि जों नुनो मोनदों बेनि उनाव एकर्डनि उनाव जों जुदि नोजोर होयोब्ला जोंसार बिथांखौबो गावथारनाय जों नुनो मोनदों दा बे बिथिङाव गोजोननि बाथ्राखौ मा बुङो आं दुखु दङ माने सोरबा इनकाउन्टार जादोंब्ला आं दुखु मोनदों सासे बर' हिसाबै सोरनियाव गुलि हाबनायखौ जोंनियाव हाबनाय बायदि मोनदों बाथ्राया जाबाय दिनै आं बिथांमोनखौ बुङाखै सोरबा जनक संकर बिथांमोननि फारसे आं सनमान दङ आं बिथांमोनखौ बुंनो नागिराखै बाथ्राखौ आं बेखौसो बुंनो नागिरदों जुदि सासे मानसिया डकायत खालामोबा जों बिथांखौ माला होना बरायगोन आर'नाइ होना बरायगोन ना जेलाव लांगोन बाथ्राया बिसोरना सोरबा सासे मानसिनि थाखायथ' जातिया बदनाम जानो हाया सोरबानो सान हर दंफां सिखाव खालामबाय थादों आदसा मानसिया थांना थानो दंफांखौ सिखाव खालामनानै फानबाल'सो जायो नामा बेलेग वे गैया नामा मानसिया थांना थानो गुबुन वे गैया नामा माखासेयाथ' दिनै इ रिक्सा सालायनोबो जोबोद मोजां संसार खुंगासिनो दङ माखासेया दिनै माने सबजि बेफार खालामनानैबो अनसाय बिथांखिनि थ्रुयैजों जों माने मानसिफोरनो फाइनेन्सियेल एसिस्टेन्स होदों बेयाव माने गोरिब मानसिफोरा माने बेफार बानिज्य खालामनो हादों ना बेफार खालामनो थाखाय जों गारि गुरा हानायखिना मानसिनो होदों दा बेफोरबायदियाव दंफां माने हानानै फाननानै सुरां सिखारि खालामनानैसो जुदि जानो हायो सानदोंबाथ' बे जातिनि भबिष्यतआ मा सिदा सिदि रायलायोबा आरो जेनेबा दा बेखौनो सोरबा बांसिन कालार फोननानै ओरै दाबो माने फेक इनकाउन्टार जादों माबा जादों गरायसिनाव थांलाय आरो बिनि थाखाय बर' जातियानो बेसेबां खस्थ' मोननो गोनां जादों जों बयबो जातिनि थाखाय गाबफादों जों बयबो जातिनि थाखाय बुंदों जोंथ' बुङाखै जनक संकरा बर' मानसि नङा होननानै बिथाङा बर' जों बिथांनि थाखाय सानफ्रोमबो दङ जों गसंगोन बाथ्राया जाबाय जोंनि मानसिफोरा दाबो मानो किसुमान खामानिखौ मावो जायनि थाखाय जातिया बदनाम जायो जातिया भुगिनो गोनां जायो सोरबा सासे थांनानै गथ'खौ बामफ्लाबानोथ' जायाना बेनि सिगाङाव बिथांनि न'खराव थांनानै खबर लाहैना लाहैयाखैमोन जुदि खस्थ' सोलिमारदोंबा बे आं हमनानै लाबाय खस्थ' जोबोद सोलिदों बै जे सोरबा माने आमुंनि सेक्रेटारिनो आमुंनि प्रेसिडेन्टनो नङा होमबा गेजेर पलिटिकेल पार्टिनि मिटिंफोरावबो जों नुयो बिथांमोनानो गेजेर माबानो जास्टिस फराम जालायबायनो उइमेनफोरनि जास्टिस जोंनो थिकै आसे भाई हो जास्टिस जोंनो जास्टिस नांगौ जुदि इनजास्टिस जामारदोंबा खिन्थु बाथ्राया जाबाय मोनफ्रोमबो बाथ्राखौ लाना मानो पलिटिक्स खालामो आरो सोरबा गथ' बामदोंबानो बेखौ एकदम ससियेल मिडियाआव होनानै बारे बुखिबाय थानायनि मा गोनांथि दङ दायित्व ला गथ'खौ फरायनानै दायित्वखौ ला मोजांनो जों नायगोनथ' समाज बुंगोन सोर बेसेबां दायित्व लानानै माखासे फरायनाय मानाय दायित्व लादों जों मोजां मोनदों मस्ट वेलकाम खिन्थु बेसेबां दिन बिथांमोना सामलायगोन
बिथांमोना फिनिशिं मोजां होनो हागोन नाया जों बेखौबो नायदों आं बेखौनो खावलायदों दिनैनि तारिखाव एटलिस्ट एसे गाज्रि बा बेआइनि इलिगेल खामानिनिफ्राय जोंनि जातिया गोजानाव थानांगो जेरावनोखि जोंनि मानसिफोरा एसे बिजनेस पारपासाव एसे इडुकेसनाव साख्रि बाख्रियाव माने गोसो होनांगोन दिनैनि तारिखाव आरो जोंनि इमेजआ दिनै वर्ल्ड वाइडआव अल ओभार इन्डिया मोजां जादों थारमाने बर'फोरा दिनै मोजां हारि होननानै सिनायथि जादों जों बे हारिखौ मालाबाबो दंफां सिखाव अग्रपन्थी जाति होननानै जोङो सिनायथि जानायखौ लुबैनाय नङा मोनथिनो नाजागोन जे बिपिएफ राजखान्थि हान्जाया दिनै जुदि नोजोर होयोब्ला गुबुन गुबुन जायगाफोराव दा जयनिं हाबाफारि लाबाय थादों आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जानिफ्राय गोबां जयनिं जानाय बे समाव जोंना सम सम खौरां बिजोङाव फैबाय थायो जोंनियाव फैयो लोरबां जालांबाय नामा जा इउपिपिएल राजखान्थि हान्जाया जायनि थाखायनो बे दोलोखौ नागारनानै बिपिएफआव जइन जादों जाय पार्टिया जातीयताबादजों सोलिनाय पार्टी बे मालाबाबो दुर्बल जानो हाया एक नाम्बार बाथ्रा जारिमिननि बाथ्रा मोनसे बुंनोसै दुलाराय बर' फरायसा आफादजों जेसेबां पावारफोरा जुद्ध नांबोदों बे पावारफोरा जातिनिफ्राय धंस जालांदों जायफोरानोखि दुलाराय बर' फरायसा आफादखौ फोजोबनो नागिरबाय थादों बिसोर अट'मेटिकलि डेड जालांदों ससाइटिनिफ्रायबो बिथांमोना एसिमिलेट जालांदों बिथांमोना न'वेर जालांदों दिनैनि तारिखाव हाग्रामा महिलारिनि जि अबस्था दहायनो बुंबाय आं माबायदि मानसिफोरखौ जयनिं खालामबाय थादों बारे बारे जयनिं रिजयनिं बे होनायखौनो होबाय थायो थारमाने प्ले खालामफिनबाय थायो माने फुराना केसेटखौनो प्ले खालामबाय थायो उनाव लासैसो मोनदों होनना जाहोना मा बेनि अबस्था गैया आं मोनसे एग्जाम्पल बेनिखायनो होदों बे नाफोरखौ जों जेथिया दैनिफ्राय दैखांना सायाव लाबोयो अक्सिजेननि अभाराव लास्टआव ओरैबायदि बाब्रामनानै थैयो बिदि दिनैनि तारिखाव बिपिएफआ माने सार्भाइभेलनि थाखाय जुद्ध खालामनो गोनां जादों साननैसो उनाव नोंथांमोना निउस खालामनो मोनगोन हाग्रामा महिलारनि मेन मानसियानो इउपिपिएलआव जयनिं जागासिनो दङ आरो साफा सानै इउपिपिएलनि थांदों होननाया जों बिथांमोनखौ साइडसो खालामदों बिथांमोना जाबाय साफा लुगेसाव इउपिपिएलआव जों गाज्रि मानसिखौ लाखियाखै जों नोंथांमोना जेरावबो थांना बिपिएफआवनो थां नोंथांमोन बायदि आलु गेसावखौ जोंना साफा सानैखौ जों गावनो रेस्ट्रिक्ट खालामदोंमोन एक्सपेल खालामनानै बिथांमोननो हरदों ला नोंथांमोना गाज्रिजों गाज्रिथा मोजां मानसिफोरजों मोजां मानसियासो थानो समायो जोंनि इउपिपिएल पार्टिया बिदि गाज्रि मानसिखौ नाङा जों किसुमानखौ हरदों थांदों आरो बेनो बिथांमोननि साइन जे बिथांमोननि पार्टिया लास्टिं जाया थारमाने गाज्रिजों गाज्रिसो जालांगोन थारमाने दा बेनिखायनो जों एकदम माने क्लिन सिट जोंनि बाथ्राया स्पस्ट जोंनो गाज्रि मानसिखौ नाङा जों ओंखारहरगोन किसुमान मानसिखौ दा मोनसे बाथ्राया बेनो मोजां खबरा बर' रायजोआरि जानो थाखाय बिपिएफ पार्टिया अलमस्ट जोबनायनि लामायाव आं दहायनो बुंदोंना सप्तासे हाइस नेथ' नोंथांमोना सप्तासेनि उनाव माने बिपिएफनि मुसाना सिङाव होनना बुङो मोनसे समाव हाग्रामानि मेन आगदा आखाइ आगसि आखाइफोराथ' गैलानो आरो मायबाफोर जुदि एसे बासिदोबा बेसाराखौ बुंनो हामासो नाङो आङो बेसिम बुंथ'ला आङो दिनै ओरैबायदि बिथाङा अबस्था आं अथ'सा खावलायदों बिथाङा जेरैबायदि सिगां करापसन खालामनो थाखा फैसा बानायदोंमोन बिथाङाथ' रायजोनि मोजां खामानि थाखाय माने बाहायाखै माबा बाथौ खेराइ रिजर्टनो आं खोनानो मोन्दों बाथ्राया बेसे सैथो नोंथांमोना नाय बेयाव माथो बिदि जानला मानला गानना दुगैनोबो हायोनो सुइमिं पुल बानायदों बिथांमोना आसरित बाथ्रा बिजों नोंथांमोना मिडियानि हिसाबै नाय बेफोरबायदि बाथ्राया जातियाव माबाफोर गोहोम गोग्लैनो हानाय माने गोदान जेनेरेसनाव माबा मोनसे फुल बागान बानायनानै माबा मोनसे लाइब्रेरि बानायनानै जुदि मेडिकेल मोनसे बानायबावनानै जुदि होनायबा जों मानिगौमोन खिन्थु करापसन खालामनाय फैसादो आरो लेथ्रासिन खालामनो नागिरनायखौ जों मोजां मोनाखै हाग्रामा महिलारि बिथांनि कम्पानिफोरानो सिगां बानायनाय जिफोर माने फैसाफोर दङ बिथांमोना जानला मानला नस्थ' खालामदोंनो आं खावलायदों बिथांमोना इमान फैसाफोरखौ धंस' खालामनांला आरो लास्ट मुहूर्तसिम मोनफाबाय अथ'स' नोंथांमोनाबो फेमिलि दङ एसे मोजां जिखिना दङमोन करापसन खालामनानै मोननाय फैसा एसे बासायनानै लाखिदों नोंथांमोना फिउचाराव नांगौ जागोन पापखौथ' बहुत माने खालामबाय नोंथांमोना एसे फुजा दा दुर्गा फुजा एसे बेरायनानै फुजा होनानै एसे आशीर्बाद लानानै मोनसे बाथ्राखौ बुंबावनो नागिरदों जे जेरैबायदि दुर्गा देबिया माने उसुरखौ धंस' खालामदोंमोन बेबायदिनो माने बिटिआरआव हाग्रामा महिलारिखौबो मानसिफ्रा माने बिदाय होदों माने धंस'नि फारसे लाइनाव थांबाय आरो दा बाथ्राया जाबाय हाग्रामा महिलारिजों जायफोरा उन खारफाबाय थादों बिपिएफआव गाज्रि मानसि दंजोबो होनना आं बुङाखै जायफोरा मोजां मानसि दङ जातिनि साननाय दङ गथ' गथायनि साननाय दङ बिथांमोना एटलिस्ट इउपिपिएलआव हाबनांगोन होननानै बुङाखै बिथांमोना खिन्थु बिपिएफआव थानानैबो लाब गैया मानोना बिपिएफआ सोरनिबा मोजां माबा मोनसे सानग्रा पार्टि जानानै थायाखै दा जेखिना थांदों सोरबा कास्टम बसुमतारिनो मेरला केस दङ माबा माबि केसनो जों बुंनो लाजिलायलाङो थारमाने बेफोरखौ लाजिलायलाङो बेफोरबायदि मानसिया बेयाव ज' जादों माबा पार्टि जाबावगोन नामा कास्टम बसुमतारि बायदि मानसिया जाय माने मोनसे ओरैबायदि मोजां जातीय संगठननिफ्राय मोनसे गोथार संगठननिफ्राय गाज्रि खामानि मावनानै एक्सपायार जानाय मानसिया रिलिज जानाय मानसिया बे पार्टियाव थांदों माबा फिउचार दङ जानो बे पार्टिया
मोजां मानसि थांबासो माबाफोर फिउचार थागोन लेथ्रा लेथ्रा मानसिफोरा ज' जाहैदों मा जागोन आं बुंनो हालिया आरो बेनिफ्राय आं बुंथ'ला बिपिएफनि सोमोन्दै आं बुंथ'ला रायजो राजाफ्रा बर' रायजो राजाफ्रा दिनैनि थारिखआव हाग्रामा आरो प्रमद ज' जाजानोखौ लुबैयो खौसे जाजानोखौ लुबैयो आच्छा हाग्रामाजों मादि ज' जानो नोंनि सान्थौआव माबायदि फोरमायगोन आंनिबाथ' सम्भब नङा बाखि मानसिजों ज'नो सावरायनो हायो हाग्रामा महिलाजों माबा मोनसे बाथ्रा सावरायलाय मैं सिनिना बावनानै डाइरेक्ट बुंनो हायो चन्दन ब्रह्म बायदि मानसिया गावनि भाइस प्रेसिडेन्ट बिएलटिआव थानाय समाव बेबायदि मानसिखौनो सिनाय मोना जाय मानसिया केबिनेट मिनिस्टार जालांबाय बेखौबो सिनाय मोना गावनि जेनेरेल सेक्रेटारिमोन प्रबिन कुमार बिथांखौबो सिनाय मोना इमानुएल मुसाहारिखौ मोनसे समाव सिनाय मोना दा लाफिनलाबाय मानसिखौनो जुदि सिनाय मोनाबा गावसोरनि लिडारखौनो सिनाय मोनाबा इभेन केबिनेट मिनिस्टार धेमालि बाथ्रा नङा आसामनि केबिनेट मिनिस्टार मोनसे समनि बे मानसिखौनो सिनाय मोनाबा साधारन रायजो राजाखौ हाग्रामा महिलाया माला सिनायगोन आरो सिनाय मोनमारगोन ना जोंहा कुइसन जायो थारमाने लिडारखौनो जुदि सिनायाबा गावसोरनि संगठनाव बेखौ सेलुट खालामनाय मानसि हाग्रामाया हाग्रामा जानाय नङामोन चन्दन ब्रह्म गैयामोनबा बे मानसिखौनो सिनाया होनना बुंदों रायजो राजानि बेसेबां सेन्टिमेन्ट दङ बेबायदि मानसिनि बाथ्राखौ आंनिबाथ' मिडियायाव सावरायनायखौनो बाद होनांगौ ओरैनो हाग्रामा महिलानि बाथ्रा सावरायनानै नबां जबां दामि खालामनासो होनाय जादों मानसिखौ बयकट खालामखाबाय रायजो राजा बिथांमोना हाग्रामा महिलारिखौ बिथांखौ मिडियायाव बुङै बुङै आरो हिर' खालामफिननाय खुनु गोनांथि गैला दिनै गोदान जेनेरेसना मोनसे सोलायनायनि गेजेरजों मानबिरा प्रमद बर' बिथांखौ लाबोबाय आरो बिथांनि जि मोनसे भिजनारि थिंकिं बेनि गेजेरजों रायजो राजाफोरा खाब जानानै लासै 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 खामानि मावगासिनो दङ ओरैनो सा साजों नायबाथाय मानसिफ्रा बुजि मोननाय नङा मिशना जोबोद गोलाव मानसिफोरखौ स्किलनि ट्रेनिं होगासिनो दङ मानसिफोरखौ हिउमेन रिसोर्स बानायनो थाखाय सोलोंथाइ होगासिनो दङ हाग्रामा महिलारियानो पार्टि जानो होननानै 10,000 20,000 हरोमोन प्रमद बर'आ मालाबा बिग्रांथि खालामाखै नोंथांमोना फराय आं गियान सोरां आसनि बानायना होदो बिथांखि नोंथांमोना फराय नोंथांमोना आं स्कलारशिप होदों नोंथांमोनखौ एडमिसन खालामनो हागोन बे स्टाइलाव खामानि मावगासिनो दङ अब्ला हाग्रामा महिलारिया मोजां जाखो ना प्रमद बर'आ मोजां जाखो दा बेनिखायनो हाग्रामा महिलारिनि बाथ्राखौ सावरायनायखौनो टटेलि बाद होनांगौ आंनि लुबैनाय आरो बे नाथाय जुदि नोजोर होयोब्ला हाग्रामा महिलानि जे फेन्स बा बिथांनि जे रायजोफोरजों अनसायनाय बे अनसायनाय आरो प्रमद बर'नि अनसायनाय फारागथिखौ नुनो मोनो अनसायनाय माखो होनना बुङो बे ससियेल मिडियायाव बिपिएफनि आइटिएसएलआ बे जानला मानला मानसिफोरखौ लिरनायखौनो बेखौ अनसायनाय होनना बुङो आसलथे मा फोरोंदों दे जोंनि गथ' गथायफोरखौ जुदि जों ससियेल मिडियायाव बिदि गाज्रि गाज्रि लिरनो फोरोङोबा लिडारखौनो सनमान होनो सोलोंला दिनै हाग्रामा महिलाया मा फोरोंदों हाग्रामा महिलायाथ' एटलिस्ट लाजिनांगो आरो जायफ्रा ससियेल मिडियायाव गाज्रि गाज्रि लिरदों खावलायनो नागिरदों दे स्पेसियेलि अथ'स' गावनि ब्रेनखौ इसेबां गाज्रि खालामना लाना इसेबां गेसाव खालामना लानो नाङा थारमाने एसे मोजां बाथ्राखौ सोलों सोरखौबा रायनाय माबा मोनसेनो दिनै जेबो खालामनो हाया बिथांमोननि सिङाव माबा मोनसे मोजां खामानि मावबाबो बेखौबो गाज्रि मोनफ्रोमबो बाथ्राखौ जुदि गाज्रि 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 नायबाय थायोबा माथो बिथांमोनखौलाय मोनसे मेन्टेल हस्पिटालावसो लांनो गोनां जागोन बाथ्राखौ नाय जोंनि गोदान जेनेरेसना आइटिएसएलआव जेसेबांखिनि दङ खमसे खम बिसोर बिए फरायनो हायसेनो बिएससि माबा मोनसे जागोन आरो बिसोर आं सानना लादों स्टुडेन्ट लाइफआव सानफ्रोमबो जुदि गावनि एगेन्स्टआव जुदि मानसिफोरखौ सानबाय थायोबा हारिनि एगेन्स्टआव मानसिफोरखौ सानबाय थायोबा गाज्रि गाज्रि थिंकिंफोरखौ लाबोबाय थायोबा माला बियो मोजां गियान सोरजिना लागोन माला मोजां नलेज बिथाङा लागोन गतिके बिथांमोननि जि जोलै आं दहायनो बुंदों बेनिखायनो मोजां जोलै हाग्रामाया फोआखै बेथ' गाज्रि जोलै आरो 2-3 बोसोरनि उनाव बेखिनि मानसिया मा जागोन नायबाय था टटेलि बेकार जागोन इउसलेस मानसि जागोन बिसोर आरो हाग्रामा महिलाया जे बिदि थाबाय थागोन बिदिथ' नङाना हाग्रामा महिलानि खाफालाव रोदा रोदा ओंखारलांबाय आरो लोंनाया जथेस्थ' बारा जादों होननाय खोनादों आं खावलायदों बिथांखौ आंनि बिदा हिसाबैनो आङो हमनानै लाबाय लोंनायखौ एसे खमायनांगौ बिथाङा नङाबाथाय एसे प्रब्लेम जागोन देहायाबो गतिके माने बिथाङा जेरैबायदि सिनायथि होनो नागिरदों बर' होनबानो लोंग्रा जाग्रा बिदि नंला बर' जाथिया मोजां मोनसे लेभेलाव फैबाय बर' जातिखौ मोनसे भद्र मोजां मोनसे जेन्टेल समाज होननाय मानसिफोरा गनायनाय जाबाय आं खावलायदों आरो आइटिएसएल बिथांमोनखौ आं दसे सम मेगन मिसिनानै 1 घन्टा मोना सानलाय बिथांमोना मा मोजां खामानि मावदों आरे फैसानि थाखायनो जुदि बेखिनिखौ मावदोंबा बेथ' जोबोद गाज्रि जादोंना होनबालाय सिखाव खालामफानायानो मोजां दखान खालामफानायानो मोजां बेथ' दखान बायदिसो खामानि ना ओरैबायदि गाज्रि गाज्रि लिरो माने नायथावथारा थारमाने आरो मेक्सिमाम बिपिएफनि आइटिएसएलनि मानसि बिखिना दा प्रमद बर'नि नोंथांनाव मोनसे बाथ्रा जोंनिफ्राय मिन्थिनो लुबैदों प्रमद बर'नि जौगाथाय खामानियाव फेलें जादों होननानै बुङो बिपिएफनो इसुआनो गैला माखौ बुंनो बिथांमोना बुंदों गामिखौ सोसननो हानाय नङा सासे आं माबा साहित्य एकाडेमि मोननाय दिगन्त लावारि नङा बिथाङाथ' ओरैबायदि देरलाफि समाव लिरदोंमोन सानसे जे बोरैबा सिमाया जुदि बारायोब्ला आङो बिटिआरनिफ्रायनो खारगोन होननानै खारबाय नामा बिथाङा लाजि गैयि बेफोर मानसिया गन्थं गैयि मानसि
बेनि गेजेरजों बेखौसो मिथिनो हायो मालाबाबो बिथांमोना बिटिआरआव ओरै सानजानि बर'फोरखौ सोंनो लुबैयाखैमोन आसोल बाथ्राया बिसोर इन्टारनेल बाथ्राया आरो बिसोरथ' हाग्रामानि सेलाना सासे साहित्य अकादेमि मोननाय मानसिया बर' जातिनि बिर'धि बाथ्रा मानो बुंखो सरकारखौ आपिल खालामनो हायो बिथाङा जे गामिखौ जेरैखि जाया सोनांगौ होननानै ओरैबायदि उल्था चेलेन्ज मानसिफोरखौ माने उल्थासो फोरोंबाय थायो बिथांमोना मानगिरि प्रमद बर' बिथाङा पजिटिभलि मानसिफोरखौ पिसखौ मेनटेन खालामनानै डेभेलपमेन्ट फारसे लांनो नाजाबाय थायो बिथांमोना उल्था फिटिंनानै भायलेन्स खालामनो नागिरो जोंनि गेजेराव गोदाव सोराव सानलायनायखौ लाबोनो नागिरो मोनसे जेंना सोरजिनो नागिरो बिथांमोनाथ' मालाबाबो माने ट्राबल सुटार जानो हायाखै बिथांमोना प्रब्लेम क्रिएटरसो जाबाय थादों जों लाजिनाय मोनो किसुमान मानसिखौ दिनैनि तारिखाव माबायदि जे बर' हिसाबै जोनोम लाखो इसेबां मोजां जाथिया बेफोरबायदि आं बेखायनो बुंदों रामसियार नोंथां भाइरासफोरखौ जोंनि जातिनिफ्राय टटेलि बयकट खालामनांगोन बिक्रम भाइरास सोरबा दावराय देखार भाइरास सानसुमैथ' लाजिनानै बिसानसे ओंखाराखै गामिया हाबसननायखाय नङाबाथ' बासो माने प्रेसमिट नोंथांमोननि हेंथा बुंनायखाय बिथांमोना जातिनि माबा जातिनि हेंथा बुंदों प्रमद बर' बिथांखौ सोरबा समाल'चना खालामबाय पलिटिकेल मेटाराव बिथाङा बिखिनाखौ एक्सेप्ट खालामबाय खिन्थु जातिनि थाखाय जे दिनै सिमा बारायनानै बर' जातिखौ माने बेयाव सोसनदों बेखिना क्रेडिटखौबो एटलिस्ट होनोथ' रोंनांगोन हाग्रामा महिलारिथ' मालाबा गामि सोसनाखै सिदा कुइसन गामिखौ सोर सोसनखो सानसुमा खुंगुर बैसोमुसाहारि ना हाग्रामा महिलारि ना मानगिरि प्रमद बर' बिथां मानगिरि प्रमद बर' बिथांनि एकर्डनि थ्रुयैजोंसो गामिया सोसन जाबाय आदसा आंथ' गहपुरनि मानसि नङा दिनै जे आं गहपुरनि जानानै स्टेन्ड होबाय थादों मानो थाखाय ना आंहा बेवहाय हायानो दङ ना सम्पतियानो दङ बाथ्राया जाबाय बिथांमोनाबो बर' जोंनि जातिभाय बिथांमोना जेरैखि जाया बिथोराव हाबथारनांगौ बेखौ जों गोसो गोरबो जों लुबैयो बेनि थाखायनो बिथांमोननि जानानै जों स्टेन्ड होगासिनो दङ आरो बेखौबो जे बादा होबाय थादों बिथांमोना प्रमद बर'नि एगेन्स्ट बुंनायखौ जों माबा मोनसे लेभेलाव लागि मानिबाय दे बिथांमोना प्रमद बर' बायदि सासे साधारन मानसिया सिफ जानायखौ मालाबा हाग्रामा महिलारि बिथाङा हजम जायाखै सासे गोरिब न'खरनिफ्राय एसेबां मोजां सासे लिडार सृष्टि जागोन होननानै बिथाङा मालाबाबो सानाखैमोन हाग्रामा महिलारिया दा बिथाङा बेखौ डाइजेस्ट खालामनो हायाखै दा बिथांखौ रायबाय जोङो मानिना लाबाय दे पलिटिक्सआव रायबाय होननानै खिन्थु गामि सोसननायनि थाखायथ' मोनसे थेंक इउ होनाङो होमबालाय मा खुगाजों बिथाङा बेयाव थांनानै उइटनेस जाखो मा खुगाजों बिथाङा बुंखो जे बेजोंनो माने बड'लेण्डआ जाहैगोन बिटिआरजोंनो मोनसे समाव बड'लेण्ड जाहैगोन ओरैबायदि थार्ड क्लास मानसि आं नुवाखै लासैसिन आङो हाग्रामा महिलारि बिथांनि बाथ्रा सावरायनो बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाखौ प्रमद बर' गाव हारसिं साननानै बानायनाय होननानै अजद दिखांनायखौ जों नुनो मोनो बेरेखा दोलोनि बे मनमोहन ब्रह्म बिथाङा हाग्रामा महिलारि खुरखालि बिबनाङा आंथ' खोनादोंमोन गेजेराव सोरनिबा माने बुंनो गोसो गैयामोन बिपिएमनि बाथ्रा रायजो राजा बिथांमोनखौ मिथिनो थाखाय एसे बुंब्रेदना दोननि आं लाजियाखै सासे पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभआ जोंथ' खोनादों माबानो साख्रिनिबो दरमा जायोमोन सिरि सिरि जुदि बाथ्राया नंमारगौबा सासे पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ मनमोहन ब्रह्म बिथां एमसिएल बिथांनि बाथ्राखौनो बुंनांगोन दिनैनि तारिखाव जों खोनादों बाथ्राया जुदि सैथोबा आं दासिमबो बुङाखै सैथो होननानै आदसा हाग्रामा महिलारि बिथांनि बिबनाङा ओरैबायदि अभाब जाबायना जुदि बिदि अभाब जामारदोंबा जों खांनानैबाबो 10 थाखाबाबो होगोन जोंबो गोरिब मानसि खिन्थु हाग्रामा महिलारि बिथाङा जे गावनि बिबनांखौ ओरैबायदि अभाबाव दोनदों जेराव बिथाङा साख्रिनि दरमाबो सिरि सिरि लादोंमोन होननाय जों खोनादों आं सियर बुङाखै दे बाथ्राखौ बिसिना खर'फोरा माने एसे गोदाव सोराव नालाय ब्रेनफोरा एसे प्रब्लेम दङ बोरैबा बोरैबा केस होनो होगारगोन दा बिथांमोना बाथ्राखौसो बुंदों आरो बिथाङा स्पस्ट' खालामदों माबा माबि केसबो जासोदों होननानै आंथ' ओरै उदालगुरिनि मानसि जाहैबाय ओरै पर्बतजरायाव मा जादों जों बारा मिथिस'वा खिन्थु लाजिनाय मोनो आरो आदसा बिनि जायगायाव सोरबा सासे मानसिया साख्रि मावनानैथ' मोजां माने न'खरखौ सालायनो हागौ मानोथो बिथिंबो थोआ बिथिंबो थोआ गौरां हटेल खुलिबाय बिनियाबो थोआबा माने ओरै माने बाथौखौ खेराइसो माने खुलिबाय बेयावबो थोआबा आरो बेयावनो माबा गुसुं गुसुं गाननानै सानस्रिनो हालायनाय खालामदोंमोन बिसोरखि माबा हारिमु लाखिगोन आदसा बाथौ खेराइया मा बाथौ माने जोंनि धोरोम नङा होमबा बर'फोरनि माखासे धोरोमफोरबो दङ दा बाथौखौ जोंनि बर' हारिनि मोनसे नेरसोन हिसाबै जों लाबाय आदसा बिनि मुङाव मोनसे रिजर्ट खुलिनानै बेयाव जानला मानला गाननानै दैयाव माने बारनो सोर फोरोंखो बेयो जातिखौ लासिंसि फोरोंनाय जादों ना जायाखै रायजोफोरा साननाय आंथ' खावलायगोन दिनैनि तारिखाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बाथौनि टप मस्ट लिडारफ्रा एटलिस्ट मोनसे केबिनेट मिटिं जनानै बाथौ खेराइ रिजर्टआव मा जामारदों आरो बाथौनि नामखौ लानानै जे एसे आं पार्सनेलि फिल खालामदों अपमान खालामनाय बायदि जादों बायदि मोनदों आंबो सासे बाथौ धोरोमनि सुबुं हिसाबै आं एसे थारमाने मंगलबाराव जोङो जेबो जाया लोङानो ओरैबायदि गोसो गोथारै दुगैनानै लोबनानै बेयाव आशीर्बाद लानो थाङो जाहाथे जोंनि बर' जातिया मोजां जाथों जोंनि न'खर संसारफ्रा मोजां जाथों बर' हारिया मोजां सुबुं ओंखारथों होननानै बेबायदि मोनसे बिश्वासनि थावनिखौ जुदि बै जानला मानला गुसुं गुसुं गाननानै थब्ल'नो हानाय खालामोबा बेथ' आरो मा बुंबावनो
एकर्डनि बाथ्रा नोंथांनाव सोंदोंमोन आङो जे एकर्ड बिटिआर एकर्ड बे बिटिआर एकर्डआ प्रमद बर' हारसिं खालामनाय नङा बिथां अजद दैखानदों नंमारगौ नामा बेयो बे मनमोहन ब्रह्मआ जाय मानसिया बिटिसि सेक्रेटारियेटआव जुमुदै गारनानै गालांबाय मानसिफोरनि मोखाङाव बेबायदि मानसिनि बाथ्रा सावरायनाया बर' जातिनि थाखाय लासिंसिं सासे हिनजावसा मानसिया मोनसे मर्यादा थायो जों बिथांमोनखौ माइनाव होनना बुङो बै जे प्रमद बर' बिथाङा माइनाव सोरां बिथांनि जे खालामदों बिथाङाथ' माबा बेलेग सोरांबो खालामनो हागौमोन माइनाव माने मा सनमान होनानै माइनाव सोरां थारमाने हिनजावसाफोरखौ जों माइनाव हिसाबै हमनानै लायो बे माइनावानो जुदि सोरनिबा मोखाङाव जुमुदै गारनो नागिरोबा बिटिसिखौ आंनि ओरै ओरैयासो लुनाय होननानै बिफानि सम्पतिजों लुदो बिफानि सम्पतिजों मनमोहन ब्रह्म बिथाङा लुदोंमोन नामा आं कुइसन सोंदों एलिगेसन नङा जास्ट कुइसन खालामदों आरो बिटिआर एकर्डखौ मालाबाबो प्रमद बर' बिथाङाबो बुङाखै एनडिएफबिनि मोनब्रै फेक्सन दङ इउबिपिआव दङ दुलाराय बर' फरायसा आफादा दङ बिथांमोना सिगनेसार होनानैसो बिटिआर एकर्ड खालामदों बेखौथ' जों बयनिबो सिगाङाव अपेन होनना बुङो प्रमद बर' बिथाङाबो बुंबाय थायो प्रमद बर' बिथाङा मालाबा बुङाखै मानाव गेदेर बिथाङा जे आं गावनो हारसिं खालामदों होननानै हाग्रामा महिलारि बिथाङासो दहाय बुंनाय बायदि आं इउनिभार्सिटि बानायदों माबा बानायदों बिथाङा मिस्ट्रि नामा बिथाङा मिस्ट्रि ना जुवा गेलेना फैसा लाबोनानै इउनिभार्सिटिखौ बानायदों मा खालामदों बिथाङा माने किसुमान बाथ्राखौ सावरायनो बोरैबा नाङो सब बाथ्रानो हाग्रामा महिलारि जानांगौ हाग्रामा महिलारिनि सिफ जानांगौ हाग्रामानियावनो सब थाजोबनांगौ पावारा बिदि बाथ्राथ' जाया डेम'क्रेसियाव आरो बर' जातियाव गुबुन मोजां मानसि गैला नामा एसेबां मोजां मानसिफोर दङ इउजि ब्रह्म सारनि बाथ्राखौ आं बुंबाय जातिनि थाखाय बिथाङा बेसे सेक्रिफाइस खालामनानै फैनाय मानसि जों सावरायबा बिथांमोन बायदि मानसिनि बाथ्रा सावरायनांगोन रोंगोरा नार्जारि बिथांनि बाथ्रा सावरायनांगोन राजु कुमार नार्जारि बायदि सासे सोलोंथाइ मोननाय सासे दैदेनगिरिनि बाथ्रा सावरायनांगोन हाग्रामा महिलारिजों इउपिपिएलजों एखेबारे रुजु जाया जों बिथांमोनखौ मदारु पार्टि होनबाबो भुल गैया जोंनियाव नायनो हागोन जोंनियाव बिदि सासेबो सोरबा जौ लोंनानै गोलैनाय बिदि नुफेराखै दाख्लै सोरबा मा उफ्रिना मा नामोन बिथाङा गावजों गावनो भिडिअ बनायना हगारलायनो फेदोंमोन नामा बिथाङा इउटिउबारा फेदोंमोन नामा बे जानला मानला बर' जातियाव हिउज सेक्रिफाइस हाजार मानसि थैनानै मोननाय बिएससि बिटिसि बिटिआर एकर्डनि बे माने गेट सिङाव फैनानै सोरबा लोंनानै जुदि बिदि भिडिअ खालामबा बर' जातिया बिथांमोन बायदि मानसिखौ नायनांगौ बिजिरनांगौ बर' जातिखौ लासिंसिं खालामदों खालामाखै आरो इसेबां मुंख्लंफोरखौ बेवहाय मुंख्लंफोरनि थै दङ मुंख्लंफोरनि थैजों सोरजिनाय मोनसे बेसादखौ जुदि सोरबा लोंनानै भिडिअ खालामदोंबा आं पार्सनेलथ' बिथांखौ गनाय नङा आं बिदा हिसाबै बिथांखौ मानियोमोन खिन्थु बै मोनसे एक्टिभिटिस होनानै बिथाङा बहाबा थांनानै दरजा मानिना लोङो बहाबा पाहाराव थांनानै लोङो गेजेर गेजेरथ' बिथांमोना सोरखौबा हमनानै एसे मोजां खामानि मावनाय बायदिखौ जों नुयो ड्राग्सनिखौ बेखौ जों खिन्थु बाख्नायदों आदा उफ्रि बिथाङा सोरबा ड्राग्स जानायखौ हमनानै मोजां लामायाव लाबोदों जों बेखौ बाख्नायदों बिनि मिनिङा बे नङा जे बिथांखौ माने लोंनानै बिटिसिनि गेटआव बिटिआरनि गेटआव फैनानै माबा माबि बुंनाय बेखौथ' बर' जातियाव सैज्य खालामाखैना आं दहायनो बुंदों मुंख्लंफोरनि थै दं बेवहाय होननानै नोंथांनिफ्राय आं मोनथिनो लुबैगोन नोंथाङा आथिखालाव इउपिपिएल राजखान्थि हानजानि लाइमोन गांखौनि नोंथाङा स्पक पार्सन दा बेवहाय आङो मोनथिनो नाजागोन बिटिआर बा सोरखारखौ बा प्रमद बर'खौ एबसुआ लिडिं खालामो होनना नुदों एबसुनि दैदेननायावसो दिनै बिटिआर सरकारा सालायजागासिनो बेसेबां सैथो बाथ्रा बेथ' मोजांनि बाथ्रा जुदि बिदि जामारदोंबाथ' मोजांनि बाथ्रा जागौमोन दुलाराय बर' फरायसा आफाद जातिनि बेकबन दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो समाव जातिनि थांनाय थैनाय बाथ्रा बुंनाय मोनसे संगठन मोनफ्रोमबो खैफोदनि समाव गावनि आंगो होननानै गसंनाय मोनसेल' अर्गेनाइजेसना जाबाय एबसु दुलाराय बर' फरायसा आफाद बेबायदि संगठना जुदि सोरबा प्रमद बर' बिथांखौ जुदि सालायदोंबाथ' बे मोजांनि बाथ्रा रायजो राजाफ्रा बिथांखौ एक्सेप्ट खालामगोन खिन्थु बाथ्राया बिदिबो नङा दिनै मोनसे प्रट'कल थायो मोनसे सिस्टेम थायो प्रमद बर' बिथांखौ रायजो राजाफोरा माने रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै माने इलेक्टेड खालामदों बिथांखौ बिसायख'थिनि गेजेरजों डेम'क्रेटिक प्रसेसनि गेजेरजों बिथांखौ माने सायख'दों दा बे सायख'नायनि गेजेरजों बिथाङा माने सिएम जादों आरो रायजो राजाफोरानो बिथांखौ बे मेन्डेटखौ होदों दिनै माने एबसु बायदि मोनसे संगठनखौ बदनाम खालामनो थाखाय प्रमद बर' बिथांजों नांलायहोनो थाखाय हाग्रामा महिलारि पलिसिया माखालि नांलायहोनाय आरो मानसिफोरजों माने एसे जेंना सोरजिहोनाय जे ओरै नांलायहोनो हायो नामा एबसुजों इउपिपिएलजों नांलायहोनो हायो नामा बिथांमोननियाव मोनबो सलुसननि लामा थाया थारमाने कनफ्लिक्ट भाइलेन्सखौसो नुबाय थायो बिथांमोना आच्चा दुलाराय बर' फरायसा आफादा मा नांजाखो मोनसे आइडिअल'जि फिल'सफि दङ बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानाय मास्टार रेस खालामनाय मोनसे थांखि दं बिथांमोना खामानि मावलांगासिनो दङ दिनै इडुकेसन एवारनेसआनो जाथों ड्राग्सनि बेलायावनो जाथों बर' फरायसुला फरायसुलिफोरखौ मदद खालामनो जाथों मोनफ्रोमबो बिथिङाव जाथि दानाय खामानिखौ बिथांमोना सान हर मावगासिनो दङ आरो बिथांमोनखौ पलिटिक्सजों मानो जड़ित खालामनांगौ
आरो बिथाङा BSU दाबाय माबा दाबाय होनबानो एबसुआबो जे बिदि खालामगोन बिदिथ' नङा एबसुनि खाथियाव हाग्रामा महिलारि बिथाङा थानो समाया मोनसेल' बाथ्रा बुंनानै आं फोजोबबाय बेखौ साखाथियावनो फैयो MP इलेक्सन जानो थांगासिनो 2024 जे मायथाइयाव बारा गोबाव सम गैला UPPLनि थासारिफोरा माबायदि बे समाव बेरेखा दोलोजों जुजिनो थाखाय नोंथांमोना थियारि जादों गुबुन फारसेजों जुदि नोजोर होयोब्ला नोंथांमोना BJP राजखान्थि हानजाजों नोंथांमोना एलायन्सआव दङ नाथाय गुबुन फारसेजों जुदि नोजोर होयोब्ला हेमन्त बिश्व शर्मानि जे बाथ्रा बुंनाय जे बिथाङा दिनैसिमबो BPFखौ नागारनानै बिथाङा दिनैसिमबो थायाखै दा बे समाव नैबे हेमन्त बिश्व शर्माया थारैनो नोंथांमोनजों थागोन ना BPF राजखान्थि हानजाजों थागोन रायजो राजाफ्रा बेखौ बुजिनांगोन जे हाग्रामा महिलारि बिथाङा किबा गैया आरो एकदम खस्थ' मस्थ'नो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि आखायाव हमना किबा के थांना दङ आरो बिथांमोना साहेब बिराद लम्फ' जम्फ' खालामबाबो अबस्थाया जोबोद गाज्रिथार बिथांमोना NDAयाव थायाबा उपायानो गैया दिल्लीयाव खारलाय आंनि फट' दङ 10 खानसो हाग्रामा महिलारि बिथाङा सोरबा बाबानि सोरबा RSSनि थाखाय आथिं हमनाय दायो होनांगोन आं नोंथांनो बिथांखौ नायबानो बुजिगोन बिथाङा बेसेबां गिदिर नेतामार आरो दिनै MP इलेक्सन बाथ्राखौ जुदि जों सावरायोब्ला थोंजोङै आरो बिथांमोना NDAनि पार्टनार जानो थाखाय सेस्था खालामगासिनो दङ आंथ' डाउटबो दंबावो बिथांमोना केन्डिडेट होनो हानाय दम दङना गैया होयोबाथ' मोजां आं होनो थाखायसो खावलायदों बिथांमोनखौ एबारनिया बिथांमोनखौ रायजो राजा मिथिगोन बेसेबां जिर' जानानै दङ एग्जामखौ होथों माने बिथांमोना उनाव फरायदों जों स्टाडि खालामदों होननानै एग्जामनि उनावसो रिजाल्टखौ मिथिगोन दा बाथ्राया जाबाय माने हाग्रामा महिलारि एन्ड बिथांनि कम्पानिया आं दहायनो बुंदों सप्तासे उनाव मोजां रिजाल्ट फैगोन हाग्रामानि आग्रा आगसि आखाइफोरा जों फैजोब्बाय माखासेयानो दिनै बिथांमोना बुंनो नागिरदों डक्टर माने हिमन्त बिश्व शर्मानि बाथ्राखौ बेनि सिगाङाव जों NDA मा बुस्थु नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्सखौ बुजिनांगोन बेवहाय AJP दङ BJP दङ आरो जों UPPL दङ एलायन्स माने मा समान पार्टनारशिपनि बेवहाय माने मोन्थाय थायो दाखालि बावैसो जि NDAनि एलायन्सनि मिटिं जादोंमोन दिल्लीयाव बेवहाय जोंनिफ्राय रोंगोरा नार्जारि बिथां मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा बाहागो लानो मोनदों आरो आं गावबो जोङो NDAनि स्पक्स पार्सन बिथांमोनजों सावरायनायाव मोन्थिनो मोनदों जे बिथांनि सासे टप लिडारा बुंदों जोंनि NDAयाव बयबो समान मोन्थाय मोनो जोंनियाव फिसा गिदिर गैया NDA मिन्स NDA बेयाव माने सेकेन्ड थट लाबोनो गोनां गैया बिथांमोना जुदि आधा घन्टा स्पिच होनो मोनोबा जोंनि बाथ्राखौ लाना आधा घन्टाखौनो मोनगोन बेयाव सोरबा UPPला खम मानसि दङ BJPया खम मानसि दङ बिदि बाथ्रायानो मालाबा फैया थारमाने पार्टि उन्दै गिदिरनि बाथ्रा गैया NDAया जाबाय मोनसे बेयो जथाय मोनसे माबा दा बेवहाय माखासे पार्टिसफोरा हाबनानै दङ आरो समान मोन्थाय मोनगासिनो दङ दा बेवहाय डक्टर हिमन्त बिश्व शर्माया लिंनाया माने मानो लिंक जादों बिथांमोना बेखौसो साननांगोन थारमाने बिथांमोना डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आथिङाव हमनो थांबाय थादों बारे दा बेनिखायनो लिंनो चान्स मोनदों आरो बिथांमोना फैबाथ' मोजां बिथांमोननि जुदि अस्तित्वखौ बासायथारनोबा आथिङाव हमनानैबाबो जाहाथे BJPखौ बासायथारो आंबो रिजनेल पार्टि हिसाबै दे बिथांमोनखौ थांना थानायखौ एसेबाबो लुबैयो बेसारा हाग्रामाखौ आउट खालामनानै सोरबा जुदि मोजां लिडारबाथाय खाननैसो एटलिस्ट सोलिबावथों बिथांमोनाबो थांनानै थाथों नङाबा अपमान जागोन दे बयबोथ' आरो UPPलाव जोङो जायगाबोथ' जोबनो हानाय नङा बिथांमोनखौ गतिके ओंखायनो साननैसो बिथांमोनाबो थाबावथों होननानै आरो MP इलेक्सननि थाखाय जोंहा जेबो चेलेन्ज गैया मोनसे बाथ्राखौ आं बुंनो नागिरदों जे अबर' संगठना खिन्थु हाग्रामा महिलारिनि समाव जोनोम जादोंमोन आरो बे अबर' संगठना मोनसे समाव थाङै MP जाहैमारबाय जोंथ' खोनादों ABMSखौबो हाग्रामा महिलारियानो दादों माखासे समावथ' ओरैबायदि खालामो मा बुंबावनो संगठननि बाथ्रा बेखौ दोनथ'नानै बर' सुरक्षा समितिनि बाथ्राखौ जुदि बुङोबा नब सरनायाथ' बर' सुरक्षा समितिनि मानसिना बिथाङा खननै गाहाम MP जाबाय एकमात्र हाग्रामा महिलारिनि गोरोन्थिनि थाखायनो बिथाङा MP जानो चान्स मोनदों जुदि दिनैनि तारिखाव मानव गिदिर प्रमद बर' बिथाङा CM बिथाङा मोनसे मिशन फोसावदों कमिउनिटि हेपिनेस बे कमिउनिटि हेपिनेस मोनसे मिशननि गेजेरजों मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीखौ लानानै गेजेर गेजेर सावरायबाय थायो मा समस्या दङ बेनिखायनोथ' बर' जातिखौ दिनै हारसाफोराबो बोजबना लादों गुबुन हारियाबो बोजबनानै लादों जोंनि जातीयताबादखौ लांनायनि गेजेरजों जाहाथे गुबुन जातिया जोंखौ हामा मोना जोंनि राजनितिखौ जों लांबाय थागोन जों गोख्रों भाबै लांबाय थागोन जोंनि जातीयताबादाव जों कमप्रमाइज खालामा खिन्थु गुबुन हारिखौबो जों एसे नायफा खालामनो रोंनांगोन बेखौ खालामनो रोङियावथ' बर'आ जोनोम जाबायना आरो बेनि गेजेरजोंनो MP जाबाय मोनसेल' इस्यु दंमोन बर' आरो अबरनो बेबोथ' जोब्बाय आरो बेबो जादोंमोन हाग्रामा महिलारिनि थाखायनो दा बे जोबनायनि उनाव सोरबा अपजिसन दङ माबा दङ बे गैला थारमाने एकमात्र अबर'आ दंमोन बेयो जोब्बाय हाग्रामा महिलारिथ' फेक्टरानो नङा आं बुंनो भेरगावनो सैमायानो सोंला नङा होमबा नोंथांनिफ्राय आं मोनथिनो लुबैगोन जिहेतु साखाथियावनो जिहेतु MP इलेक्सन बिजाथिया सोर जागोन नोंथांमोन सोरखौ नोंथाङा हास्थायगोन सोरखौ फैजानो नोंथाङा लुबैगोन स्पेसियेलि नोंथांनि राजखान्थियारि बाथ्रा बुङालासिनो नोंथाङा नोंथांनि
बाथ्राखौ लाखिनो हागोन? माखासे मानसिफोरा माने पलिटिक्स जादों नामा, सावरायनायबो जादों नामा नोंथांमोननि? सावरायनाय बिदि माने टप लेभेलाव निसय डिसकासन जायो। आङो जेखिनाखौ बुजि मोनदों, रायजो राजानि जिखिना मतामतखौ नुदों, बिथांमोना एसे सेंग्रा जोहोलाव नागिरदों। गतिके जोङो बिदिबो मानसि दङ जोबोद मोजां लिडार, जायखौ बयबो गनायो आरो बयखौबो लानानै माने पार्टिखौ सालायदों। दा बे हिसाबै जों नुदों आरो सान हर बिथाङा रायजो राजानि खामानि मावदों। बिथाङा गोलाव सम आन्दलननिफ्रायनो बिथांखौ खिन्थु गोबाङानो बुंनो नागिरो बा मालाबा जेनेबा सानो जे आन्दलनाव जुरित गैयामोन नामा। खिन्थु बे आन्दलन जे जों दिल्लीयाव खालामनो थांबाय, जोंनि जायगाखौ जे फिटिं खालामनो हाबाय, बे जे मेम'रेन्डामखौ लिरबाय, बिथांनि गोबां कन्ट्रिबिउसन दङ। थार्ड फेजनि जा मुभमेन्ट, बे समाव प्रमद बर' बिथांजों दानि बिटिआरनि सिएम मानागिदे बिथांजों थानानै सायहा बायदि थानानै जोबोद खामानि मावबोनाय जातिनि थाखाय। माखासे बिदिनो थायो सिक्रेट सुपारस्टार जायखौ होनना बुङो, सिक्रेटलि बिथांमोना जातिनि थाखाय सुपारस्टार जानानै खामानि मावो। सिरि प्रमद बर' बिथांखौ बिथाङा सापर्ट खालामबोदों। बहा सापर्ट खालामदों? जातिनि खामानि मावनायाव, बर' हारिनि सोमावसारनायाव सापर्ट खालामदों। बेबायदि जुदि सासे मानसिया एमपिनि केन्डिडेट मोनबा मोजां, आरो गुबुनखौ आं मोना बा मोननाङा होननानै बुङाखै। बे आंनि पार्सनेल भिउ पार्टि हिसाबै, आदारवाइज लानो नाङा। माने जोंनि गेजेराव बिदि खुनु दिनाव गुलाय गुजाय जाफेराखै आरो जानायबो नङा। जोंहा मोनसे आन्डारस्टेन्डिं दङ। आंनिबा आं बेखौनो सानो, जाय मानसिया आन्दलनजों जड़ित दङ, सिंजों जा साजों जा, बेफोरबायदि मानसिया जुदि एमपिनि केन्डिडेट जुदि जायोब्ला जोबोद मोजां जायो। खारन बिथांमोना हारिनि सेन्टिमेन्ट थायो आरो बै समाव जोबोद खस्थ'नि गेजेरजों हाग्रामायाथ' बै समाव बुंनो हायोमोन ना, एख' खतांख बड'लेण्ड नहय माबा नहय, ए लाल साहखौ फैले पठाय दियक माबा माबि खालामनानै इनसाल्ट खालामनानै बर'फोरखौ थुजोबनानै आन्दलनखौ माने होबथानो बिराद षड़यन्त्र। ओरै जों आन्दलन खालामो, बर'फोराव बन्द' खालामनाय, राजबंसिफ्राव बन्द' खालामो। बिसोरखौ थुखुनाय मानसियाथ' बे हाग्रामा महिलारि बिथाङा आरो साक्सेस जाबावगौमोन। दासो बिथाङा एसे गोरेलनि मोदै माने गाबफानाय, बेखौ जों नुनो मोनदों। आं बेखिनिखौनो बुंबाय, बेखौ जाहाथे रावबो आदारवाइज लाया। सम फैनाय लोगो लोगोनो मुंखौ लानो हागोन नामा नोंथां? आं मुंखौ माने गोसो गोरबोजों लानानै दङ, रायजो राजा बिथांमोना मोनथिखानो। गतिके आं मुंखौ लाथ'वा आरो बिथांखौ आं गोसो गोरबोजों माने सिबियो। बिथांनिफ्राय मोनफ्रोमबो समावनो, आंल'सो नङा साफ्रोमबो मानसियानो बिथांनिफ्राय मददखौ मोनदों आरो बिथाङा गोसो गोरबोजों बयखौबो समान नोजोरजों, आंखौथ' बिथाङा फंबाय बायदि माने अनो। आं बिथांखौ माने मालाबा डिस्टार्ब होनाय जायो फन खालामनानै, उनावसो माने दुखु नांफैनाया बिथाङा रायजोफोरजों बेस्थ' आं फन खालामफ्लांबाय थायो होननानै। गतिके गसाइया जोंनो मोजां बिथांमोन बायदि माने केन्डिडेट हरथों, एमपि हरथों। आरो जों आसा खालामगोन फैबाय थानाय समाव गासैबो माने बर' हारिनि थाखायनो, साफ्रोमबो बर' फिसानि थाखायनो बिथाङा जाहाथे पार्लियामेन्टआव थांनानै, लकसभायाव थांनानै हारिनि थामोनथा आरो गोजोर जानायनि थाखाय जाहाथे खोथा बुंनो हायो, आं गसाइनि खोथा आर'ज खालामबाय। जोबथारनायाव नोंथांनिफ्राय मोनथिनो नाजागोन, बुंनो नागिरो सम गुबुन दैदेनगिरिफोराबो बुङो नोंथांनि बाथ्राखौ, नोंथांखौ बुङो जाय फैसा होयो बेनिल' बाथ्रा बिथाङा बुङो। जेब्ला रिसार्च मोनगोन अब्लाना बाथ्रा बै रंगुला नैबे बड'लेण्ड बुब्लिया बुंदों, गुबुन चेनेलाव बिथाङा बुङो, निउसाव बाइट होयो। जेब्ला बिथाङा पकेट गरम जागोन अब्लाना बिथाङा बाथ्रा बुङो। बाथ्राया बेसेबां गोजान सैथो? माने मा होननांगौ, थाखा फैसा ना मा होनदों, थाखा फैसा बेखौथ' बिक्रम दैमारि बिथाङासो मोजां मिथिगोन। दाखालि आं बिथांखौ चेलेन्ज होदोंमोन जे बिक्रम दैमारि नोंथाङा 6 सिडुलनि सायाव आंजों डिबेट खालामनो फैनांगौ। बिथाङा बुंदोंनो जोबोद दुखिया मानसि बिसोरा, माने आं बिथांजों डिबेट खालामा। आरो दिनैनि तारिखाव जातिनि कनसेप्टखौ आं जेसेबां बुंबाय, सेकेन्ड पार्सन जुदि सोरबा बिपिएमनि नेता दंबा आंजों डिबेट खालामनो फैथों जातीयताबादखौ लानानै। आं जुदि फैसानि थाखायनो खामानि मावबाय थानायमोनबा आंनियाव खिन्थु फैसानि नलेजल'सो थागौमोन, जातीयताबादनि नलेजआ खिन्थु थानाय नङामोन। आंबो मोनदों बहाबा नङा बहाबा, आं नायदों मानसिफोरखौ। आरो नंगौ मोनसे समाव आंहा इग'नि प्रब्लेम दङमोन आंहा। सोरबा माबा मोनसे बुङोबाथाय आं लोगो रिएक्सन होयो। आरो थारमाने एसे एनै आन्दलनाव थानो मोननाय मानसि नालाय, जानला मानला बुंजानो हाफेरा। आङो दिनै सोलोंदों माखासे बाथ्राखौ। आरो आंनि पार्सनेल लाइफखौ जुदि नायोब्ला, आं जुदि थाखा फैसायावनो जुदि बिराद इन्टारेस्टेडमा, आंहा दिनै कार गंसे थानांगौमोन, मोजां बाइक गंसे थानांगौमोन। आं जाय बाइकखौ सालायो 5,000नि बाइक बियो दाबो। आङो दिनै क'क्राझाराव फैदों माने बासजोंसो फैदों आं। माखासेया बुंदों जे बिपिएफनिफ्राय एसे नोजोर होबाय थायो नोंथांखौ, बासजों थांना होननानै। दे आरो हाग्रामा महिलारिया जुदि माबाफोर टारगेट लानोबो लाथों होननानै हगारना होदों आरो। आंबोथ' जातिनि थाखायनो बाथ्रा बुंदों। आरो रिसार्चनि बाथ्राखौ बुङोब्ला, माने आं बायदि सासे मानसिया, माने जायबायदि मानसिया माने आंनि मोखांखौ नायबानो मिथिगोन जे रिसार्चआव कमप्रमाइज जानाय मानसि नङा दां बे होननानै। खारन सोरबा जुदि जातिनि बिर'धि बाथ्रा बुङोबा, बेयाव स्टेन्ड होग्रा 100% साहस गोनां मानसिया गावखौनो सानो। बिनि थाखाय जुदि मालाबा सोरजोंबा माबा माबि केपसुल जानांगौबाबो आं रेडि। माखासेयाथ' जातिनि बाथ्रा बुंनो गियो,
बे सोरबा फैनानै हराव गावनासो थांफैगोन नामा होननानै आंहाथ' मोनबो सिकिउरिटिबो गैया गार्डबो गैया जातिनि बाथ्रा बुंनायखौ आं फावसायाखै आं मबा जायखिजाया निउस चेनेलाव थाबाबो आं जातिनि बाथ्राखौ बुंदोंमोन आं बुंदोंमोन आं आरके लाइभआव थानाय समाव बुंदोंमोन आरो माबा मोनसे संगठनाव थादोंबाबो आं जातिनि बाथ्रा बुंदोंमोन आरो दिनैनि तारिखाव जुदि आं फैसानि बाथ्रा बुंबा मोनसेबो थिका आंनि नामाव मोननाय नङा मोनसेबो जुदि सोरबा आंनि नामाव थिका मोनसे रंगुलबर नामाव होदो होननानै बुङोबा आं रिजाइन होगोन पार्टिनिफ्राय आं बिनानै लानो हायोमोन आं लायाखै रायजोफोरानो मावथों होननानै आंथ' बुंदों जायफोरा बिपिएफनि बै समाव जोबोद माने थाखा फैसाजों लुथुर फुथुर जानाय मानसि सोरबा शिलंआव दुगैनो थांनाय मानसि सोरबा गवायाव दुगैनो थांनाय मानसि सोरखौबा फ्लाइटआव लानाय थांनाय मानसि बिथांमोन बायदि मानसि बिराद अभाबाव गोलैबाय थारमाने बिथांमोननि बे करापसना सोलिला नालाय हायोबा बिथांमोननोबो एसे हेल्प खालामनांगौ आरो अथ'स' मोजां संसार जाथों बे गाज्रि हुदाफोरखौ गारनानै आरो एसे बिजनेसफोराव गोसो होथों माबा होथों होननानै आं सानो आरो नोंथांनिफ्राय आङो मोनथिनो नाजागोन जे नोंथाङा मोनसे समाव आरके लाइभआव नोंथाङा खामानि मावदोंमोन बेनि उनाव फैयै फैयै नोंथाङा बन्स'आव थादों बन्स'आव थानानै नोंथाङा जिहेथु प्रमद बर'नि जे सोरखार खुंथाइ खालामनाय गोहो बिथांनि बाथ्रा खमाल'सना नोंथाङा खालामदों प्रमद बर'आ नैबे मावाखै प्रमद बर'आ नैबे जाख्ल'नाय बा नैबे खामानिखौ मावदों होननानै नोंथाङा खमाल'सना खालामदों खालामखांनायनि उनावबोदि नोंथाङा नैबे समाव इउ पि पि एल राजखान्थि हानजायाव हाबबाय नोंथाङा एसे आगोलाव एडमिट खालामदोंमोन जे आङो बि पि एफ राजखान्थि हानजायाव आङो थाङा होननानै नोंथाङा बुंदोंमोन नोंथाङा हयथ' बैखौ जुदि नोजोर होयोब्ला जिहेतु नोंथाङा खमाल'सना खालामखांनायनि उनाव इउ पि पि एल हाबदों बेनि उनाव जुदि नोजोर होयोब्ला नोंथाङा दिनै हाबा होनना बुंदों गामि हाबैनि बाथ्रा जुदि नोंथांखौ डिसेम्बर दानाव हाबनायनि बाथ्रा ओंखारबाय थादों डिसेम्बर दानाव इउ पि पि एल नागारनानै बि पि एफआव हाबनायनि बाथ्रा ओंखारदों येस आंबो खोनादों सोरनिबा सोरनिबाफ्राय जे रंगुल बर'आ डिसेम्बराव ओरै ओरै थांगोन होननानै बाथ्राया जाबाय आंनि बैसोआ माने 30 नि एबाब जाबाय दा 30 बोसोरनि बारा जानाय लोगो लोगो मानसि मोनसे मिसुरिटिया फैयो आंबो सानदों मानसि सासेनि धैर्य सैज'आ एसे बैसोजोंबो लोगोसे माने सोनारो मोनसे बाथ्राजों आङो माने बेखौ माने फिनिशिं होनो नागिरदों जे आं बै समाव प्रमद बर' बिथांखौ मानगिरि बिथांखौ आङो समाल'सना खालामदोंमोन बे आंनि 100% गोरोन्थि आं बेखौ एडमिट खालामदों बेवहाय आंहा जेबो डाउट गैया आरो बेनि थाखाय आंनि लेक अफ नलेज माखासे बाथ्राखौ आं बै समाव मोन्थियाखैमोन आरो बिथांजों खाथिसिनाव थानानै आं जिथु खामानि मावनो मोनाखै बिथांनि सायाव माखासे डाउट दंमोन आरो सन्देहआनो सब माने धंस' खालामो सन्देहआ मानसिखौ धंस' खालामो न'खर धंस' खालामो देशखौ जातिखौ धंस' खालामो दा बेनिखायनो आं बे बाथ्राखौ एडमिट खालामदों बेराफारसेथिं बै समाव जे आं समाल'सना खालामनो हादों देट मिन्स बेवहाय डेम'क्रेटिक मोनसे भेलुआ फैदों हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि शिफ्ट जानायावथ' रावबो समाल'सना खालामनो हालामोन आं मा नोंथांमोनाबो सांबादिक हिसाबै हानाय नंमोन एक्सवाइजेड जोंथ' खोनायो हाग्रामानि एगेन्स्टआव बुंबानो 2005-06 सनाव मा जादोंमोन जोंथ' मिथिगौ खमसे खम बर'नि इन्टेलेक्सुयेल 150 जननि खम जानाय नङा बेफोर बाथ्राखौ बुंनानै आं जातियाव गुलाय गुजाय लाबोनो नागिराखै मोजां मोजां रिसर्सफोरा जातिनि इन्टेलेक्सुयेलफोरा गावनि जिउखौ बावनो गोनां जादोंमोन जायफ्रा उनाव मिनिस्टार जानो हाथाव सोरबा प्रफेसर सोरबा माने टिचार नङा होमबा जायफ्रा माने ससियेल वर्कार बिथांमोना गावनि बेसेन गोनां जिउखौ खोमानो गोनां जादोंमोन दा बिथांमोना बै समाव जातिनि थाखाय आवाज होनायनि थाखाय जिउखौ खोमानो गोनां जादोंमोन आं जे मानगोनां मानगिरि प्रमद बर' बिथांखौ गोबां बाथ्रा बुंनायनि उनावबो आंनि अन्थाइ दरसेबो गोग्लैयासै इभेन मोनसे सारप्राइजिं बाथ्रा बुंनाया आंनि आथिङा जाय समाव माने बायदोंमोन बै समाव मानगिरि प्रमद बर'आ बै समाव आं खिन्थु बन्सआवसो दंमोन बिथांनि मानसिफोरा थांनानै मेडिकेलाव बुंहैदों जे बेयो जोंनि मानसि बिथाङा बर' मानसि बिथांनि माने जि माने सिकित्सा जोबोद मोजाङै खालामनांगौ आरो जों दायित्व लागोन होननानै आं जोबोद माने बेखालि रियेलाइज खालामदों इस आं माबायदि मानसिखौ रायदों आंनि आथिंखौ फाहामना नायनो थाखाय नङा बिथाङा जे आंनि खबर लादों दिनै 35 लाख मानसिनि मालिक बिथाङा दिनै आं बायदि साधारन रंगुल बर'खौ जे बिथाङा जिएनआरसियाव खबर लादों बिथांनि मानसिफोरा जे थांनानै बुंहैदों जे बियो जोंनिनो मानसि अथ'स' आं बन्सआव थानानै सानफ्रोमबो रायगासिनो दङ बिनि सिगाङाव आरके लाइभआव थानानै रायगासिनो दङ आं बे बाथ्राखौ बुंनानै बिथांखौ आं लासिं खालामनो नागिराखै नाथाय बिथांनि जि माने कन्ट्रिबिउसन लाइफआव आरो बिथांनि बे मोनसे केरेक्टारखौ आं जोबोद मोजां मोनो जे सोरबा जोबोद माने बिथांनि एगेन्स्टनि मानसिखौ बिथाङा बांसिन हेल्प खालामो आं जोबोद मोजां मोनो आरो जोंथ' सोरबा माने गाज्रि बुङोबाथाय बिथांखौ माने एसे साइड खालामनो बा माबा माबि जेनेबा बेखौ माथो होयो माबा मोनसे केरेक्टार थायो खिन्थु मानगिरि प्रमद बर' बिथांनि बे केरेक्टार आं मालाबाबो नुवाखै आरो बेनो बिथांनि मोनसे गड गिफ्टेड मोनसे माने क्वालिटि होननानै बुंनांगोन आरो जायनि थाखाय बिथांनि फारसे आं मोनसे एट्राकसन जादों बिथाङा आथिं फाहामनायनि थाखाय बिदि नङा बिथाङा जातियताबादनि जेफोर पलिसि डिजाइन आं बिथांखौ लोगो हमना सोंदों बिफर जइनिं इउ पि पि एल आं बिथांखौ थोंजोंनो लोगो हमदों सार नोंथाङा मा मा डिजाइन दङ जातिखौ लानानै बुं आं मिथिनो लुबैदों
बिथाङा आंनो प्रजेक्ट सिस्टेमाव देखायदों जे जातिखौ लानानै ओरै ओरै दङ आं सारप्राइज जादों जातिनि थाखायबो जे बिदि प्रजेक्ट थानो हागौ आं मालाबाबो सानफेराखैमोन गेरेमसा माहारि दानायनि थाखाय आबादारिफोरा बोरै खामानि मावगोन जोंनि मानसिफ्रा बोरै साख्रि मोनगोन जोंनि मानसिफ्रा बोरै फरायगोन आरो मोनसे समाव जोंनि मानसिफ्रा इन्डास्ट्रियाव बोरै बाहागो लागोन गासैबो बिथांखिखौ डिजाइनखौ बिथाङा बानायनानै दोनदों बे प्रजेक्टफोरखौ नुनानै आं सोमोनांदों बा आसरित बाथ्रा जों सानबाय थायो प्रमद बर' बिथाङालाय माथो मावदों खिन्थु बिथांनि जे जातिनि मेकानिजमा दङ आसरित आसि बिजौनो जातिफोरखौ बुंजोबनो हायो बिटिआरआव 13 जनगोष्ठी दङ मिनिटावनो बाथ्राखौ बुंनो हायो जोंनि माखासे लिडार बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांनि खोथाखौथ' खोनाबाय थायो माने मोननैसो बाथ्रा मोननैसो बेखौनो रिपिट खालामबाय थायो थारमाने बेनो आरो बाइटबाबो बेनो बेनिख्रुइ बांसिन नलेजआनो गैया थारमाने मिडिया बुंबाबो बेनो ओइ मय एक्सिन होनाफाव ओइ कुन हय बेनो आरो जेनेबा बिनि मारैथ' मालाबा नलेजनि बाथ्रा जों खोनाफेराखै दा बाथ्राया जाबाय मानब गेदेर प्रमद बर' बिथाङा माने सोरखौबा हेल्प खालामदों होननानै बिथांनि फारसे आंनि गोसोआ गोजोननाय दङ माबा दङ बिथांनि इउपिपिएलआव फैनांगौ जों इउपिपिएलआव फैनांगौ बिदि बुङाखै बिथांनियाव जातिनि एजेन्डा दङ बर' जातिखौ लानानै मोनसे सिमां दङ बिथांनि न'खराव हाबनानै बिथांनि अफिसाव थांनानै नोंथाङा गिबियाव रियेलाइज खालाम बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि फट'खौ बिथाङा सिगाङाव नुदों बिथाङाथ' गावनि फट'खौ दोननो हागौमोन दहाय जे बुंबाय नोंथाङा हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि मुङाव दालां बानायदों होननानै बिथाङाथ' गावनि फट'खौ गावनि अफिसाव लाखिनो हागौमोन ना मानो लाखियाखै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि फट'खौ बिथाङा लाखिदों बिथांनि अफिसनि सिगाङाव बिथांनि अफिसाव नोंथाङा आर'नाइ नुगोन आरो बिथांनि बै समाव जातिनि थाखाय मावबोनाय माखासे लोगोफोरनि फट' नुगोन बांसिन फट'थ' गावनिया गैया बिथांनि खिन्थु लोगोफोरनि जि माने दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै सोरखौबा मदद खालामनाय हेफाजाब खालामनाय बेफोरबायदि फट'खौ बिथाङा लाखिना दोनदों इभेन मोनसे बाथ्राखौ आङो दाखालि माने सोमोनांदों कास्टम बसुमतारी जाय मानसिया ओरैबायदि समायना खालामो अथच बिथांनि फट'आबो बिथांनियाव लोगोआव दङ आं सानदों कास्टम बसुमतारी बिथाङा एसेबां माने इनहिउमेन जानो हायोना जाय बिथांखौ माने बिथाङा ओरैबायदि मोजां मोनो माने एसेबां इनजास्टिस खालामदों माने एसे गावनो एसे सानखांनाय फैदों आरो दा जायखिजाया बेफोर एसे माने आलदा मेटार दा जाय बिथाङा जातिनि थाखाय खामानि मावगासिनो दङ सान हर माने बिथांजों जों बयबो थाफानांगोन खामानि मावनांगोन आरो जोंहा जिथु मोनसे जातिनि थाखाय बयहाबो सेन्टिमेन्ट दङ आरो साफ्रोमबो बर'आनो दङ दा बे हिसाबै जातिनि जि सिमांफोर दङ बेखौ मोगथाङाव महर होनो थाखाय जों बयबो नाजानांगोन आरो बिनि थाखायनो आं प्रमद बर' बिथांजों दङ बिनि थाखायनो आं दहाय बुंदों जे प्रमद बर'आ जाय समसिम दङ बे समसिम आं दङ बिपिएफआव थाङा मालाबाबो थाङा बेबायदि मोनसे फाल्थु पार्टियाव आं थांनानै गावनि लाइफखौ स्पइल खालामनो हाया आं दहायनो बुंदों आंनि अनजालि सना माने बिथाङाबो आंखौ मालाबाबो सापर्ट खालामनाय नङा जाय खालि आङो इउपिपिएलआव जयनिं जादों माने बांसिननो बै खालिनिफ्राय आंखौ माने आंनि बिसियाव अर्डार होनाय जादों जे लाइफआव नों सबसे मोजां खामानिखौ मावबाय होननानै आं जाय समाव बनस'आव थायोमोन सानफ्रोमबो रायोमोन आंखौ नों मा मोनसे माने संगठन हाबखो होननानै दा जोंनि माने फेमिलि लाइफआ जोबोद मोजां बिथाङा माने हेपि डेट मिन्स मा आं मोजां खामानि मावदों अथ'स' मोनसे बाथ्राखौ आं बुंनांगोन गावनि बिसिया मालाबाबो गावनि माने हासबेन्डनि गाज्रि जानायखौ लुबैया दिनै आं मोजां मोनसे डिसिसन लानायखायनो आरो मानसिया समजों लोगोसे कारेक्सन जानांगौ समजों लोगोसे आं जुदि गाज्रि मोनसे लामायाव दंमोनबा दिनै मोजां लामायाव फैदों बेखौ खालामनो हागोन खालामनांगौ बेखौ जाय रामायणखौ लिरदोंमोन बे मानसिया खिन्थु मोनसे सम मानसि बुथारग्रासोमोन सोरबा रत्नाकर बायदि माने डाकुआ जे माने बाल्मिकि जानानै रामायणखौ लिरबाय बे जोबोद गिदिर बाथ्रा जानांगौ आं गोरोन्थि खालामबाय थादों होननानै सानफ्रोमबो गोरोन्थि खालामबाय थादों बे ससाइटियाव मालाबाबो एक्सेप्टेबल नङा नंगौ बिथाङानो जादोंमोन इउपिपिएल राजखान्थि हान्जानि लाइमोन गांखौनि बिथाङा स्पक पार्सन बा बुंथिगिरि बिथाङा बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों गोबांखिनि बाथ्रा बिथाङा बुंबाय जे आथिखालाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया माबायदियाव सोलिबाय थादों गुबुन फारसेथिं फैबाय थानाय लकसभायाव इउपिपिएल राजखान्थि हान्जा हिसाबाव बिथांमोननि प्रिपारेसना माबायदि गुबुन फारसेजों नोजोर होयोब्ला बेरेखा हान्जानि सोमोन्दै बिथाङा रोखायै बाथ्राखौ बुंथिबाय गावनि जिउ जारिमिननि सोमोन्दैबो बिथाङा रोखायैनो फोरमायबाय नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों हयथ' बिथांनि जे बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोना बुजिनो हाबाय नैबे समाव नोंथाङा जोंना फिन बड'लेण्ड बुब्लियाव फैनानै नोंथांनि जे गोनां बाथ्रा थामहिनबा नोंथाङा बुंफोरबाय बे समाव जोंनो फोरमायबाय रायजो राजाफोरनो नोंथांनि जे मिशन थामहिनबा इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जे मावनो लानाय जे बिथांखिफोर थांखिफोर बेनि सायाव बुंथिबाय बे समाव नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लियाव नोंथांनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय नोंथांखौ साबायखर बावबाय आरो बिदाय लाबाय गोजोन्थों এটি বিশেষ বিজ্ঞাপন বাজাজ বাইক ক্ৰয় কৰিব বিচৰা ইচ্ছুক গ্ৰাহকসকলৰ বাবে এটা ভাল খবৰ কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে ফেষ্টিভেল লোন এণ্ড এক্সচেঞ্জ অফাৰ দি আছে
গ্ৰাহকসকলে আগতীয়াকৈ কম পৰিমাণৰ টকা দি নিজৰ পছন্দৰ দুচকীয়া বাহন ক্ৰয় কৰিব পাৰিব। বাজাজ কোম্পানীৰ সকলো ধৰণৰ মডেল পোৱা যাব। পালচাৰ, চিটি, প্লাটিনা, এভেঞ্জাৰ, ডমিনাৰ আৰু নতুনকৈ লঞ্চ হোৱা বাজাজ মডেলৰ পালচাৰ N150 খনো পোৱা যাব। ডাওহাৰু অটো এজেন্সিয়ে গ্ৰাহকসকলৰ বাবে RC ইঞ্চুৰেঞ্চ আদিকে সাঙুৰি 9,999 নিম্নতম পৰিমাণৰ টকা দি দুচকীয়া বাহন ল'ব পাৰিব। কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাওহাৰু অটো এজেন্সিৰ লগত শ্বৰুম কাৰিগাঁও ফেষ্টিভ আউটলেট আৰু দতমা ফেষ্টিভ আউটলেট আৰু ভটগাঁও ফেষ্টিভ আউটলেট ব্ৰাঞ্চ শ্বৰুমত আহি আপোনাৰ পছন্দৰ বাজাজ বাইক ল'ব পাৰিব। ডাওহাৰু অটো এজেন্সি শ্বৰুমে ভাল অফাৰ গ্ৰাহকসকলৰ বাবে আনিছে। তাৰে ভিতৰত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী, 2টা হেলমেট ফ্ৰী, ফ্ৰী এচিয়ৰ্ড গিফ্ট প্ৰদান কৰা হ'ব আৰু এক্সচেঞ্জ সুবিধাও এভেইলেবল আছে। অধিক জানিবৰ বাবে 6000-399-187 আৰু 8822-018-193 যোগাযোগ কৰক।